Katar Sapajiva. Hey Guru, Hey Guru, Hey Guru, Hey Guru. Eshu, Eshu, Eshu. Satiki Badawar Shadagri Badale Badawar Rishan. Beawandam. I Maha Mahazang Lanane Saprama Gurufara. Isini Srishti Saprama Gurufara Besar Manchiko Onane Bodan. Bundengje O Mansi Mohor Manai. Muiloba Nangsini Jibona. Muiloba Nangsini Mohora. Muiloba Nangni Songsara. Andeng. Nungon Gauko. Nungon Nokorko. Nungon Gauni Jibonko. Nungon Mako. Nungi Atmako. Mana जों बेफोर गासैखौबो अनहाब्लाना होनदों जों बेखौ गासैबो अनहाबा जों मानसि उजिनानै खुनु लाब गैया बेखौ बुंदों दिनैहाय नोंसोरो गावखौनो जोथोन लाया live it aware share the given evaluation बुंदों आरोबाव नाय संसाराव जों नुहुरदों गावखौनो गाव फैसा थाखाजों लुसुमनानैहाय जोथोन लादों गोबांसे थेवबो जोबनायाव मा मोनो जिबनाव होनदों जीवनाव जों जेबो लानानै थाङा जि गांसेबो लानानै थाङा जा सम थायो जोङो सुखु गोजोन गावजों गावनो अनलायलायना बोखांलायनानै थानायासो संसार बेखौ बुंदों मानोना दिनै नोङो मा लांफायो नों दिनै मा लांफायो गोथाङाव आरो थैनायाव मा लांफायो दिनै नोंनि गोथाङावहाय नखर फिसा फिसौ ग्रें अनजानाय थोबसे बेखौ लुबैयो नोंनि मानसिनि संसारा बेखौ बुंदों आरो थैनायनि उनाव नों मा लाङो नोङो जा गोथां समाव गोजोन मोनलांदोंमोन ना नै बेखौ लानानै थांफायो नों जुदि बेबो नोंनाव गैयाबा होनदों जुदि नोंनाव बेबो गैयाबा अ फिसा नोङो लाथिख' जिउनाव आरो लाथिख' जाहैगोन होनदों एखायनो दिनै नोंनि सम्पथिया मा नोंनि आत्मा बे आत्मा सम्पथिखौ नों बुजियोब्ला दिनै गाज्रि मावनाय मोजां सोलोंनाय कर्म फोसाबनाय बे नोंसिनि टारगेट बे नोंसिनि खान्थि मानो जों बेफोरखौ गासैखौबो रोंनोनो दिनै धोरोम होनाय सोदोबखौ हरदों इसोरा जों दिनै धोरोम होनाय सोदोबाव लेबेद वाट्रि इसोरा होदोंब्ला मानसिनो धोरोम होनाय सोदोबा बे धोरोम होनाय सोदोबा बेखौनो फोरोंदों दिनै आरोबाव एखेबाव इसोरा फैबावदों गुरुखौ नोंसिनि खाथियाव हरदों दिनै नोंसिनि ओंखाम बोथिसेनिखौ जानायनि राहाखौल' होनो फैयाखै नोंनि आत्मानि सोरगो आत्मानि गोजोननाय आरो नों जे जिउ मोनफिनगोन बेखौसो आं होनो फैदों आरोबाव होनदों इसोरा दिनै नों ओंखाम बोथिसेनि थाखाय नांलायनो नाङा नोंनि माबा मोनसे बुस्थुनि थाखाय खें जानो नाङा बे गासिबो सिलायावनो थालांजोबगोन नों बिनि थाखाय दाय दाव माव नों हायोब्ला नोंनि गाननायखौ थाखोसे होनानै थाखोसेखौ नों गान बे दानखौ होनो रोंदो फिसाफोर होनदों नों जेबो लाङा आंनि होनायनि अनगा नों आंनि होनायनि अनगा जेबो लाङा गासिबो आखाइनि मैलाखौ बे हायावनो गालांफिननांगोन मोदोमनि मैलाखौ बे हायावनो सिथाफिननांगोन बे जिनि मैलाखौ सावगारनानै नों थांगोन हयथ' इसोर होनाय बाथौथ' महर मेगन आथिं आखाइ जेसेबां दं बेखौबो जों सावनानैसो थांबावगोन थांखोमाया गोसोखां नों थांखोमाया बे थांखोमायानिजों दिनै इसोरनि अननाय गावनि आखल आरो गोजोनखौ लानानै थांफानांगोन माजों आत्माजों बेसो दा मानसिनि लास्ट धोना बेनो जों दिनै थाइसेनि थाखाय नांलायगोन थाइनैनि थाखाय बुलायगोन आरो थाइथामनि थाखाय सुथारलायगोन बे नोंनि आत्मायाव खस्थ'खौ जमा खालामहैगोन नों बे नोंनि मा बेखौ होनो पाप बे पापाव जुदि नों गबयोबा नोंनो मानोमोन इसोरखौ सिबिनायालाय मानो होखोमोन नोंनो गासिबो धोरोमनि नामखौलाय जुदि दिनैबो नोंसोर इसोरखौ मिथिनानैबो धोरोम होनाय सोदोबखौनो जुदि खालाय खालामफिनोबा नों मानसि महर लानानै खुनु लाब गैया नों जोनोम जानायनिबो लाब गैया
दिनै जोंनि दायनि थाखायनो सोरगो जानांगौमोन नरकखौ मानो होखो जानो हागौ बेयाव जोंनि दाय बिराद गिदिर दं मानोना लेक्सिनेरि वाटार इन द मोशन बबाव थांगोन जों दाय मावब्लाबो बिनिबो जायगा होदों गाज्रि मोजांनि मोजां अब्ला मा होनदों गावखौ अननो रोंनायानो बेखौनो होनदों नों गावखौ अनो होननाया बेनो नों गावखौ अनोबा आरो आफा आरो आइखौ सिनायोबा नों बे नरक होनाय जायगायाव थांनाय लामाखौ नों होथेनांगोन बे आदरजों बे खामानिजों आरो बे सोदोबजोंनो लेभिटिक सायानो दंमोन ओंखाम बोथिसेखौ खानायाबो मावनानै जाखायो आथिं गैयाबो आखाइजों आखाइ आथिं गैयाबाबो माबा मोनसे जों बे खुगायावहाय बे आहारखौ सोखायोखा रावबो उखैनानै थैनाङाखै दिनै खुथार That's it, the heavy the watcher. दिनै जों इसोरनि अननायाव गासिबो दङ सानदों बेयावनो जे आं उजिदोंबा आं मा खालामनानै थांफिननांगौ आरो मा खालामनानै थांनानै गावखौनो जगार दोनना आरो फैफिननांगौ जोंहा आरोबाव गुबुन जायगा गैया बे आत्माया महर मोनफिननानै जे जों बेलेग जायगायाव थाहैफिनगोन बे नङा बे जायगाया बेनो एखायनो बे जायगाखौ जोङो जोथोन लानांगोन मोजां खालामफिननांगोन गावनि आत्माखौ समायना सोलेरखौ समायहोनानै आरो जों फैफिननांगोन बे हाबा हुखाखौ जोंहा अरायबो मावखानांगोनखा शिव मानो इसोरानो थैनाय इसोरानो जुदि थैयाबा जोंबो थैया जास्ट जोङो सोलायो आत्माया लेक्सिरि द वाच इसोरा बे संसाराव जेबो थैनाय बुस्थुखौनो दाखायाखै नाथाय बेयाव बोथोरजों लोगोसे सोलायनाय दङ बेयाव सोल दङ अब्ला दाचिरि द हेभि द वाशन एखायनो इसोरा दानायनि जोंखौ महर होनायनि आवगोल बे संसारखौ दानायनि आवगोलनो जेरावबो जायगा दोनखादों आत्मानि जायगा देहानि जायगा आरो जों फैफिननांगौनि जायगा The children that have the watch the great the hour the never our the dress the David the war of the Britian एखायनो होनदों दिनै आइ माहामाया बुंदों दिनै आं नोंसोरखौ बेंनो संसारनि साफ्रामबोखौ दिनै सिनायाखै गाबोन सिनायगोन समफोर मिथिगोन आरो थामनि हामा होनदों बे आंखौ गनायगोन दा चिरि द हेभि द वाशन बेखायनो आं गसंबाय दिनै होनदों दिनै आं गसंबाय नोंसोरखौ साफ्रामखौबो इसोर मोनोनो नरकनिफ्राय बासायनानै सोरगोआव लांनो दा चिरि द हेभि द आवार्स द महा आइ गुरुनिल' बोसोन नङा बियो साफ्रामबो धोरोमाव जेसेबां गुरुफोर फैदों इसोरा थिनहरनाय आरो इसोरनि हाबाफारि मावदों साफ्रामबो गुरुफोरा बे साफ्रामनिबो बोसोना बुंदों आरो बे साफ्रामबो गुरुफोरा बुंदों दिनै नोंसोरो गुरु दर्शनाव साफ्रामबोनि जेसेबां जोंनि राव दङ जाथि दङ बेफोर साफ्रामबो गुरुफोरा मोनसे धोरोम होलांदों बे साफ्रामबो महापुरुषखौ महान मानसिफोरखौ नोंसोर दिनै दर्शन खालामदों Sure, that here the heaven the watch in again a warden, a very watched it. Bell hundred dinner suma hundred. Next year the heavy the watch is in the Sristiko. Dinner is in the Sristiko man or a sonman mansi maharia, Haniza the Sure, Binikindang, that here the heaven the watchman. Dinner level the watcher, that's omnipotent the Guru Dorson Dinko Hubadang. बे गुरु दर्शननि दिनाव साफ्रोमबो गुरुफोरा मानसिनि सायावहाय जेसेबां दुखु आरो जेसेबां देखसिरे दाहा आरो जेसेबां खस्थ मोनदों बेखौ इसोरनि सायाव बिजिरदों मानो बे मोनथायखौ सोरखौ माहा आया नोंसोरखौ गुरुफोरनि सायाव जा नोंसोरनि लेभिट वार्ड दुखु मोनलायनाय दंमोन दाय मोनलांनाय दंमोन एलावा दा वार्ड बेफोरखौ गासिबो दिक्सिरि सावरायनानै जथायनानै लेभिट वार्डनि माहा बिहोनानै नोंसोरखौ बिसोरनि खाथियाव गसंहोदों आइसु दासिरि दा हेदा वाटानि देग्रादा नोशन बेयाव होनदों संसारखौ आरोबाव जथायनायाव बे संसारखौ आरो नरकनिफ्राय सोरगो बानायफिननायाव दावराव दावसिनिफ्राय आरो सुख खालामफिननांगौआ जथायनांगौआ गिदिर बाथ्रा नङा बेखौ बुंदों
Asyु beखायनो होनदों साफ्रोमबो व्यक्ति मानसिया होनदों साफ्रोमबो व्यक्ति मानसिया इसोरनि गुनजों गावखौबो अननानै संसारखौ अननानै आरो न'खरखौ अनना होनदों आरो गावबागाव गावनि मोनफ्रोमबो खेथ्रआव इसोरनि बिद्दा दं नों ओरैनो सोलोङाखै आरो रोङाखै आरो नों मावबोआखै बे मावबोनायावनो बे सोलोंनायावनो जोंहा जोबोद गोरोन्थिबो दं सुद्रायनोबो नोंसोरनो बेखौ खाबु होदों मानो दाथिरे दे हेभ द वाशन नों बेयावनो मिथि होनदों नों बेयावनो मिथि दिनै संसारा अर जोंब्लावदों आरो जोंबायबो थागोन आरो जोंबावनो दंबावोसो होनदों मानो नुखो जों बे दिनखौ जानो हागौ जोंहा दायो गोबांसिन मावबोबाय बे जमा जानानै बिनि फिथाइखौ जों मोनदों आयशु आरो बेखौनो बुंबावदों दिनै इसोर होनानै सोदोबखौ नोंसोर इसोर होनाय सोदोबखौ जोङो दिनै नाम मोनदों माबोरै होनदों मोनफ्रोमबो धोरोमाव इसोरा जा बिद्दा गालांदों मानसिखौ फोसाबनो थाखाय बे मोनफ्रोमबो धोरोमाव इसोर होनाय सासेखौ बयबो गाबज्रिदोंबा बे इसोर सासेया फैखागोन का सानसे नाथाय होनदों नोंसोर साफ्रोमबोआ बे संसारनि मोनब्रै दिशानि गोजौ आरो गाहाय सृष्टियानो गुरुफोरजों बेंजादोंमोन दिनै नोंसोर खोनासं गुरुआ बेङालाबासिनो इसोरा नोंसोरखौ बेंसिगोन मानसि होनदों गुरुफोरजों नोंसोर बेंजानो रोङासै दिनै इसोरजोंबो बेंजानो रोंजायि दाजासै दे होनदों दाजासै बेनिखायनो इसोर फैयैनि आवगोल इसोरनि खान्थिखौ दायैनि आवगोल आं नोंसोरखौ खुथार फोरोंदों बुंदों जे बिदि नङा बिदिखौ नोंसोर नागिरग्रो बिदिखौ लाग्रो आफाया जेला थांगोन अब्ला मोननाय नङा नोंनि खर'आव इसोरनि आखाया थाग्रोदों नोंनि आथिङा गुरुफोरनि आथिं लेट्स वेट हेड आगानावहाय गाजाबोथों इनि उनावहाय नोंहा नोंनि संसार दं फिसा होनदों गोथार ईश्वर आफा जिवा सबके रास्ता de reda na wara tiksai deriven eba washu de grida बेयाव बुंदों जों मानसि आथिंनिफ्राय खर'सिम नाय सोमोनांथाव साननो हायि जोंना अस्त्र होदों माबा मोनसेथ' रहस्य दं जोंनि सोलेरावबो आरो बिनि गेजेराव आत्मानि रहस्य दंबावो बेयाव होनदों अब्ला नों गावखौनो रहस्य गोनां मानसिब्ला बे संसारा बेसे रहस्य गोनां दा बे होनदों अब्ला बे रहस्यखौ मिथिनांगौबा गावनि व्यक्ति मानसिनि महरखौ रहस्यखौ मिथियाब्ला नोंनि आत्माया मुक्ति जाया इसोरनि सृष्टिखौ रहस्यखौ नों बुजियाब्ला नों सोरगोसिम थांनाय लामाखौ नों नागिरना मोननाय नङा बेनिखायनो मा होनदों दक्षर द हेभ द वार्ड्स इन द नेशन दे विल वार्ड द रेदांशन थिबान इसोरा जेसेबां बायखो होदों जेसेबां इसोरा जेसेबां बानाय होदों बे नोंसोरनि गासिबो आत्मा मुक्तिनि थाखाय नोंनि आत्मा सोरगोनि लामाखौ नागिरनायनि थाखाय होनदों नोंसोरनि दाहावा दिनै तसिर नामावलं दिनै बुंदों नोंनो गावनि व्यक्ति आखायाव साननानै आखाइनि जेसेबां आसि दं बेयाव साननानै नोंनो बिद्दा होदों गावनि व्यक्ति बिद्दाखौ नों होनदों नोंला सोलों देखसिरि आन्दायावनो जा सिगाङावनो जा आवगोलावनो जा उनावनो जा उन सिगां नों सोलोंनोल' नाजा होनदों मानो जा जों सोलिबोदों जा जोङो सलायदों जा जोङो बेंजादों जा जोङो सोलिदोंमोन बे जुगा थांबायानो आरोबाव जा गोदान फैगोन जों बिनि थाखाय रेडि जानांगौ ताचिरि दे बिथावना द नेशन एखायनो साफ्रामबो गोदो बोथोरखौ नायनानै आरो बोथोरा जा बुंदों बे बोथोर बुंनायजों आरो जा नुनायजों बेखौनो बुंदों जे फोथायनाय प्रार्थना इसोरखौ गाबज्रिनाय आरो नोंनि हाबाफारिखौ गथायनाय नोंनि सुखु दुखुखौ इसोरजों रायलायनाय आरो गथायनाय बियो एनि टाइम थाबाय था दे होनदों थाबाय था मानोना दा चिरु द हिभ द वाशन बे नङा फिसा नोंनि खर'आव अरा गोग्लैगोन अब्लासो आफा आंखौ बासाय होनबा आं बे समाव गैया जादों बिदिनो संसाराव नाय होनदों दाचिरि द हिभ द वाशन बेयाव बुंदों संसारा गोबांसे गुवार
बे गुहाराव आं अबा खनायावबो थानो हागौ अबा खनायाव आं बिजिरनोबो हागौ अबा खनायाव आं मोजां गथायनोबो हागौ आरो अबा खनायाव आं गलांहोनोबो हागौ बेखौ बुंदों बेनिखायनो जा नोंसिनि सम जा नोंसोर मोननाय बोथोर बे जोबोद समायना आरो बे समायना दिनखौ अरायबो नोंसिनि अनलायनायजों समायनायै दोनबाय था बेखौ दा खालाम नोंसोरो अगेन मावनायजों बोराब जानानै नोंसोरो बे साजाखौ मोनथों बे दिनखौ दालाबो नोंसोरो मानो होनबा जोंनि आखायावसो थायो बियो मानसिनि आखायावसो थायो मानसिनि सोलिनायावसो थायो मानसिनि अहंकारावसो थायो मानोना साफ्रोमबो गुरुफोरा मानसिजों बरिं जाबाय बाबाय आंगायबाय एखायनो मा होनदों that's the behavior जोङो साफ्रोमबो अनजाथाव रोमोन गुरै आरो सोलिजाथावना थाथावना आरो नोंजों सिथाबथावना जा बयबो गोथार इसोर आफा जिउआ आरो होनदों जे साफ्रोमबो दिनै इसोरानो नोंसोरखौ खेमा होदोंबा नोंबो गावजों गाव खेमा होलायनो रों माफ होलायनो रों दे जाबाय दे होननाय सोदोबखौ बरन Naturally the heaven ours मोसाबायदि दाजा मैफोरबायदि गाथारगा दाजा Let's see what the night rhythm and the what shouldn't इगिपेट बेफोरखौ गासिबो नागारनो नाजा यशु गोथार इसोर आफा जिउआ मानो बुंदों बेखौ मानो होनबा नोंसोरजों जा सोलिगोन जोबोद गुरै नोंसोरजों जा सोलिगोन जोबोद सादा नोंसोरजों जा थाफागोन बे जोबोद सिदा अब्ला सिदाजों सिदा थांफाबासो सिदा आगानखौ मोनगोन खायलें खुयलें खालामोबा सिदायाथ' बेफोरखौ रोङा दा नोंसोर थालांजोबगोन बेखायनो साबधान जेरै नोंसोर मावदों जादों थादों बेखौनो इसोरखौ मोनफ्रोमबो दिनाव रायखां सोलि जाहाथे अबा गाबुगोन खोमा इसोर रावहाव रायलायदोंबाबो अ आफा आंहा अबाफोर गोरोन्थि जाबाय खोमा खेमा बेफोरखौ खेमा बियैनो जों दावगालांनांगोन मानो होनबा बे दिना जोबोद सोलोबोरथार होनदों जोबोद सोलोबोरथार जों दिनै आथिं दं आखाइ दं गोग्गा दं फैसा थाखा दं गोग्गा दं खामायदों जादों दुगा जानो नाङा मानो होनबा जों दिनैबो इसोर होनाय बोथोरखौ मोनाखै जों बारल'नो हाया दिनै जों खुसि खालामनो हाया मानो होनबा एकदम खाथियावनो दंथारो दिनै बेखायनो साबधान इसोरा जोंखौ अनदों बोखांदों लेभे द वाटार बे समखौ जों मोनदों देखिरुदों आरो बे समा आरोबाव साबसिन जाबावथों लेभे द वाटसिन जों बेखौसो जोंनि आखलजों सुद्रायनानै जों आरोबाव दिनखौ समायना खालामनांगौ Eshu Satya hepeta wasiri ganawar the mega for the nation tibet बेयाव होनदों नों दिनै मोनब्रै जुगावहाय नोंसोर दिनै गोरा जाबाय मायाव नंगौ नङा जायो जाया गाज्रि मोजांखौ बासिनायाव नोंसोर देरबाय गोरा जाबाय गोरों जाबाय नोंगाव नोंसोरखौ बारे बार बुंनो लेबेद वाटसो इदिबिम बारे बार बुंनो थाखाय खोथा गैला बेनिखायनो मा होनदों नोंसोर मिथिखासिगौ आं बेखौ मावबा गाज्रि जागोन आं बेखौ बुङोबा आंहा खुगाया गोरा जागोन आं बेखौ बुङोबा आंहा दाय जागोन बे खोथाखौ नोंसोर मिथिखानानै गावखौनो सुद्राय मानो होनबा सेक्टाराया नावरे द क्रिएशन क्रिबनबाथाम ब्रिनन जोङो बेफोरखौ मानो जों मोनफिनखो जों इसोर होननानै खुथार जों नागिरदों दाबो नागिरदों बे नागिरनाय सोदोबजोंनो फिसा होनदों इसोरा जे नोंनि सोलिनाया बिदि खालामसा आं फैबाय नों आंजों सोलों आंजों सोलिनोबा नों बिदि जानांगोन नैबेखौ जोंखौ बाथायदों आयशु तो जों नागिरदोंबा जों दिनै बिदि जानो रोंनांगोन लेबेद वाटसिरेदों आरो इसोरा नोंखौ लाफाया आं होननानै नोंखौ नारगाराखै इसोर नारगारोबा मायाव थांगोन नोरोगाव थांगोन तो जोंनि थाखाय जायगा दोनदों इसोरा सोरगो होननानै आयशु तो जोङो सोरगोआव थाथावना मानसि जानांगोन जों एसेबांबो दाय मावा मानसिया नाथाय जोंहा सोलिनायाव गोबांसे फिसा गिदिराव माबा मोनसे गोरोन्थि जालांबाय थानायाव जानांगौबो जायाबो नोंनो खस्थ' मोनगोन अब्ला नों सिदा लामाजों इसोर थिननायजों लामाजों थाङोबा नों जेबो खस्थ' मोननाय नङा बेखौसो आं फोरोंदों होनदों थार साफाजुआ हे गुरु
So the breakhouse, the gribam, at the latest driver duration, he be the wash the issue. Beyond them, Tuxedy, the predatory, the notion, the about the deterioration. Madam Gorney Layer, and a pie, Heguri extra Barcalamnane, Beconake here, Becona. That's the breakhouse and the reversion, give it the water then. Young नेम खालामनाय लोगो लोगो जोंनो मा होदों उत्तर कथा साफाजुआ बेखौनो होनदों बिथिंहाय मा सोरगोनि लामा इसु जेरैहाय जोंनो मोनब्रै दिशा संसार जानो थाखाय मोनब्रै दिशा इसोरा जोंनो रानना होदोंबा जोंनि आत्मानिबो लामा होदों आत्मानिबो दिशा लामा होदों जोंनि अब्ला होनदों बे सोरगोनि लामानि गियाना जोंखौ मा फोरोंदों मा फिननाय होदों मा बुंदों जे Let's sit there with a word and ratio then. Big word and मानसिखौ बुंदों जेसेबां गिदिर नोंनि सोरबा दाय मावदोंब्ला नोंसिनि जिबनाव बेखौ बुंदों दिनै सोरगोनि लामाया गियाना बेखौ जोंनो होदों जे जेसेबां नोंनि जिबनाव सोरबा बिराद गिदिर दाय मावदोंब्ला बे गुरुनि दिनाव नोङो बेखौ क्षमा होनदों बे लेक्सारनि दिन बेयाव मा फैयो सोरखौबा नोङो सोरनावबा नोङो माबा मोनसे मोनथारनांगौ बे मोननायखौ दे बेनो आं दान होबाय नैबेसिम नोंहा बे मा होननायखौ बे नोंनि बिखाया बिसिमखौहा नोंहा दान होनाय बायदि बेखौ नोङो क्षमा होनांगौ होनदों दिनै नों सोरनोबा दाहार होदोंमोन फैसा दे आङो बिसिमखौ गारनानै आंनो बिसिमखौनो होथोंसै नैबे दान होनाया आरो सोरखौबा नों नायनो बाथारदों बेखौ DNA आं बेखौ क्षमा होबाय याद लेक्सरायनानै ब्रिकाडरेशन नों सोरनिबा खाथियाव नों गावखौ लेबिदोआव जोबोद मोजां सनमान होथावना बे बिराद गिदिर नोंनि क्षमा बिनाय आरो गाव दाय सिखार जानाय आरो गाव दायनिफ्राय बारग'नाय बिराद मोजां गंलायनाय होनदों बियो थ' दिनै सोरगोनि लामाया जोंखौ बेखौ फोरोंदों नोंसोरो बिदि जा होनदों गावनि बिद्दाखौ होदों आयशु मानो बे खेत्रखौ मानो बुंदों बे खेत्रआव मानो बुंदों बे सोदोबखौ बेयाव बुंदों गोसोखां नोंसोर होनदों इसोरा नोंनि थाखाय बिराद गिदिर बलिदान होदों मा बियो दे होनदों मा बियो गावनि महर आयशु बेयाव होनदों जे इसोरा नोंनि थाखाय बिराद गिदिर बलिदान होदों बेहाबो बिराद रंजायोमोन बेहाबो बिराद लुबैनायमोन जे मानसि महर लानानै बे संसारखौ गानो नाथाय होनदों जे रिक्सा दाराया रुसन गावनि अननायखौ होनायजों गावनि लेबिद वाच महरखौ बलिदानखौ होदों होनदों आरो बे बलिदाननि बदलाव मा जादों बे संसाराव बे इसोरा जोंनि थाखाय बे बलिदान माखौ होनदों जिउ होनायखौ होनाखै त्याग होदों बियो त्यागखौ बुंदों नाथाय बे त्याग खालामनाय सोदोबखौनो दिनै संसाराव मायाव होदों बलिदान होदों माखौ बलिदान टेक्सिरि दिहि दौरे दैनेशन बे बेदवा गिबिदवा सोरखौबा मानिबा नों बलिदान हो उल्था खालामबाय मोदाया बे सोदोबखौ उल्था खालामबाय सोरखौबा मानिदोंबा सोरखौबा फोथायदोंबा सोरखौबा नों अनदोंबा बलिदान मा इसोरखौ मानिदों जों जिउ बलिदान होबाय दाउ बलिदान होबाय नै बेयावनो खालामदों बेखौ बे सोदोबखौ नैयावहाय मोदाया लेरथायना होदों होनदों थ' मोनसेबो खना मोनसेबो दारि खमा बे गालाङाखै मोनफ्रोमबो सोदोबखौ बे उल्थायै बियो जगार खालामदों होनदों ऐशु तो रिक्सा दे हेबिटा वाट्स दे तेरे नाव वाडरे दे मौरिस दे गिदने इविडिदन बेयावनो सोब धोरोमावबो बे बलिदान होनाय सोदोबा बेलेग खान्थि बेलेग काहानि बेलेग रहस्ययै मोनफा बलिदान दङ आल्लाहनिया मा खेत्रआव मोनसे बलिदान बे मोनसे दङ आरो जोंनि बे आल्लाह शिरदावासम प्रकृति फुजायाव जोंहा जे मा बलिदान बे मोनसे बलिदान दं थ' बे बलिदान होननाय सोदोबा जाति बाय जाति ख्रिस्ट'द वाटरेब्रि धोरोम बाय धोरोम बेयाव मोनसे बलिदान हाबाफारि दं होनदों ऐशु थ' बेयावनो जे
नाथिरे दाहे दावा रुशन दिनै सोरगोनि लामाया बेखौनो जोंखौ गियान होदों जे इसोरा नोंसोरनो लेट फर द रेभेलेशन गावनि एसेबां हास्थायनायखौ नोंनो त्याग खालामदोंबा नोंनि थाखाय गावनि महरखौ अब्ला नोंसोर दिनै बे गावनि आखाइनि कर्मखौ गोसोनि कर्मखौ नैबे बायदि नोंसोर त्याग खालाम होनदों अब्लासो नों गावखौ मा बेसेसिम गाहाय गोजौ नों बेखौ सुनो हागोन उसिया मोनसेखौ त्याग खालामनानै नायलाय दे नों गावखौ मोजां खालामनो थाखाय नारा नाथा मोनसेखौनो नों हमथाबनानै बोथाबबाय थानो नाङा दे आं हगारबाय नोंनि थाखाय होननाय सोदोबखौ नों बाहायलाय दे सोलोंलाय दिनै होनदों बेखायनो होनदों बे दिना नोङो लाक्सारि दे जोंनि लाइफआव होनदों जोंनि जिबनाव सैथो जुगनि जिबनाव जे जोंनि बे नोङो जेसेबां सोरखौबा बोराबदोंबाबो बे गुरु दर्शननि दिनाव बे दिनाव नों सोरखौबा साफ्रोमखौबो नों सोरखौबाबो नोङो बोराब खेनानै दंथारोबाबो नों खेमा हो आरो सोरखौबा राहा हो होनदों एशु गोथार इसोर आफा जिउआ दे बे सोदोबजोंनो लोगोसे नोंसोर माखौ त्याग खालामनो लुबैयो दे बुंलाय सोरबा जे आंहा बिदिमोन सोरखौबा आं बेखौ दिनै खेमा होबाय दे बियो बिदिमोन आंनि बिदि लादोंमोन आं बेखौ खावसे खेमा होबाय दे सोर हायो दे जोङो बेखौ मोनदोंबा जोंहा दिनै बेनो सुबुत होनाया बिराद मोजां नोंसोर दिनैनो साखि दिनैनो नोंसोर जुदि बे खामानिखौ जुदि लेफ्ट साइड मोनो बे मानो बुंदों जोंनि थाखायसो बुंदों दा जों सोलोंथों जों खालामथों जों रोंथों जोंनोसो होनो थाखाय बुंदों सोरनोबा थाखाय नङा हागौ नोंसोर दिनै बेखौ खालामनो दिनै प्रथमाव सोरगोनि लामाया जोंखौ बे खामानिखौ मावथों होननानै खिन्थादोंब्ला अब्ला नों हागौ होनदों गोथार साफा जिउआ होबाय दे गोथार साफा जिउआ जोंहा मोनसे इसोरनि आदेश जों बिदि जुदि सिखार जायोबा पावारा बारा जायो बे प्रकृतिनिया पावारा जायो बे प्रकृतिनि जुदि प्रकृति पावारा जाबाय जोङो गाज्रिखौ फेजेननो हागोन आरो बोथोर गाज्रिखौ जों मोजाङाव लाबोनो हायो बे बिराद गिदिर बाथ्रा गोथार साफा जिउआ दा नोंखौ जा बुंदों बेखौबो गोसोआव लानांला खेमा होदो बुंफ्राङो मानसिनि खोथा मानसिनि सालाय बुंफ्राङो बे बुंफ्रांनायखौ नोंसोरो गोसोआव बयबाबो जोङो मानसिजों मानसि सावरायनायाव गोसा बुंफ्राङो लासै बुंफ्राङो बयनोबो खुगानि स्पिडा माने गोसा बारा माबा नंखाया मानो होनबा जोङो बिनिबो दङ जोंहा मोनसे कर्म दं बे खुगानिबो जों रोङाखै बेखायनो जोंहा बिदि थांफ्राङो थ' बेफोरखौ बयबाबो गोसोआव न'खरावनो जा लोगोजोंआनो जा या नोंनि सोलिनायावनो जा बे खुगानि बाथ्राखौ रावबो राब साननानै गोसोआव हमथानानै लानो नाङा नोंसो खहा जागोन नोंसो रांख्रब जागोन बैहा मालाय फुस्था जागोन नै बिदिसो बाथ्रानि खुगानि रावा सोरबा नोंनो बाथ्रानि खुगानि रावा खें बुंहरबाय नोंहा रांख्रब लांसिगोन बेखौनो सानै नाथाय जाय बुंग्रा बेहा लोदो जासिगोन आरो बेखायनो बे खोथानि बे सालाया जेरै हारा गैया बिनि खोथाखौ हमथाबनानै लानो नाङा बावनांगौ बे खोथाखौ बे जोंनि फुस्था देहानिसो बियो गोथार साफा जिउआ जों बेफोर गासैबो जोंनि जोङो बेफोर बे फैसा 500 1000 जियानो जा जों दिनै लेट्स टु रिड ना वर्शिपग्रोम दिनै मानो नाय बे खेथ्रआव जों बेखौबो बिद्दाखौ मोनथिबाय दिनै इसोरा गावनो इसोर गावनो गाव फैसा बुथुमनो हागौ बे जों बेनावसो बियो नाथाय जों दिनै आश्रम खुंदों नोंसिनिफ्राय नोंसोरनो दान होदों नोंसोरनो मावदों मानो होनबा बे बुस्थुआ मानो लादों इसोरा गावनो गिदिर गावनो गासिबो गावनावसो बियो जों आरो जों बिनो होफिननो मानोना नोंसोर गावजों गाव दान होलायनो रोंथों बिनिखायनो इसोरा गावबो लादों नों आंनो होबासो आंनो होनायाव लब जायाबासो नों सोरनोबा दान होनो हागोन बेखौनो होनदों बेखायनो इसोरा मा होनदों आं फैनानै मानो होनबा बेयो जोंनो मोनसे मोजां बिद्दा आं फैनानै नों सोरखौबा बासाय होननानै होआ आं फैनो हाया फिसा नोंनि आखाइजोंनो आं सोरखौबा बासाय होननानै नोंनि आखाइजों आं सोरखौबा मदद होनो हागोन बे आंनि पावार आरो बे आंनि गोजोननाय होनदों इसोरा मानो होनबा जोंनि साफ्रोमनि बे आत्माया
मायाव इसोरानो होनाय मेगन इसोरानो होनाय सोलेर जुदि जोङो सासे व्यक्ति मानसिया सोरबा सासेखौ बोखाङोबा बेहा बिराद धन्यबाद जायो होनदों मानो होनबा आंनि सोलेर बियो इसोरा गोग्गा जायो होनदों आंनि लुबैनायखौ नोंनि दारैनो मावबाय आं फिसा होननानै बिराद खुसि जायो होनदों बिनिखायनो मा होनदों दिनै दान होनाया दिनै नोंसोर मान होदों दान होदों मानो लादों आं होनदों इसोरा जाहाथे नोंसोरो गावजों गाव होनो रोङो बेखौ बुंदों एसु दे बेनि थाखाय खोथा साफा जिउआ बेखायनो मा होनदों खाफाल गोनां जों दिनै मिथिंगाजों आखाइ खबजादों इसोरनि खाथियाव जोंखौ साबायखर होना आखाइ खबजादों मानो होनबा बेखौ रेक्सिदो रुइदों जोबोद समायना जोंनि कर्मआ इसोरखौ लाफानानै जों मोजां दावगालाङोबा जोंनि बे खावख्लाबसेनिफ्राय इसोरनि अननाय थायोब्ला जोंहा बिनि बांसिन मोनगोन सेलाय बेलायजों दिनै संसारा नाय बेखौ सेलायनायाव मा जागोन खहा जायो बेयाव आरो गोबां एसे गिदिर खहा दंबावो त्याग खालामोबा स्रा गारोबा नोंहा देहायाबो गोजोन थायो Satya Briktayo Restada Vredan Derveshada Prim जोंनि मायाना होनदों जोंनि मायाना सबसे बे संसाराव बांसिन सिन्था बिजिमायाव फैसायाव थायो बेखौ होनदों जे जोंहा मानो होनोबा ख्रिस्ट' ब्रेदा रिस्ट' ग्रुइदन निब्रन बोथोराबो बेनो समाबो बेनो बे समबो बेनो जों बोथोरबो बेनो जोंनि गोसोआबो बिथिंनो बोलांदों एसियो थ' जोङो बेखौहाय जोङो जुदि बोथोरखौ फेलें खालामनोब्ला आरो बे बोथोरखौ जुदि जोङो सुद्ध खालामनोबा फेलें खालामनानै गावनि बायदि खालामनोब्ला जों बेफोरखौ त्याग खालामोबा बै बोथोरा जोंजों जेनगोन आरो बेखायनो सोरगोनि लामाया जोंखौ बेखौ माने जोंखौ जुदि उल्था फोरोंदोंमोनब्ला जों बिनि उल्था मावनि दिनै दे गोथार साफा जिउआ बेखायनो मा होनदों सारपिकादेरिया वाचिरिदि बिना अदिदन किबेदादक बेयाव मा बुंदों नों सोलियो जा माव दां रुल मथे नाथाय बाराद्राय दिबाव जुदि नोङो थांदोंबा लेचिरुदो इसोरनो खावसे हगारनानै गाव नाजा जुदि नोङो खिपाक्स आं बेखिनिखौ माखौ बुंदों जे नों सोरनिबा दाहार लाबाय जायबानोखि रेहाय होनोबो बे रोङा दाहार लाबाय थ' नोङो इसोरनो बेखौ जोङो मा होनदों हाथारासै नोङो बेखायनो बेखिनियाव बुंदों जे जोंहा मा खालामगोन थ' बेखायनो इसोरनो गथाय खावसे आरो गावबो नाजा बिदि खालामोबा दे इसोर दं हागोन जों नाजा आरो गोथार इसोर आफा जिउआ बेखौ मानो होनखो नोंसोर दिनै इसोरजोंबो सोलिनांगौ आरो गुबुन मानसिजोंबो सोलिनांगौ बे गुबुन मानसिनि थाखाय आं हिम्मतखौ बेखौनो होदों आरो गावनि मानसिजों सोलिनो गावनि मानसिजों सोलिनाय आरो सैथोखौ जुदि नों बुजिदोंबा मिथिदोंबा नैबे सोरगोनि लामाखौ एसे फल' खालामदों एसु आरो बेखौनो होनदों जे साफ्रामबोआ नाचिरे हेबिद वाचिरे गिना वाट्रे दे ग्रिदाम ब्रिदत बेखौनो बुंदों जे इसोरा अनोब्ला जोंनि जिबनाव देशनिफ्राय बा जे उपाय गैयैयाव जों एकदम उपाय गैयाबा सोरबा दाहार लाफ्रांनाय जायो जाहाथे बे दिनखौ मानसिनि खाथियाव दालाबो इसोरा एसु मानो होनबा बे समावहाय सोरगोनि लामाया साफ्रोमबो गुरुफोरा न' खनानि गुरु आन्दोआव थानानैबो बिसोर बेंदों नोंसोर बिसोरखौ फुजिनो रोङाखै दोननो रोङाखैब्लाबो बिसोर खनायाव थानानै बेंनाया बेखौनो मोनदों दे साफ्रोमबो न'खरनि सोरबायाथ' ओरैबायदि दुखु मोननानै जे न'खरैनो मुलि जानानै थैदों बबेबा जायगायाव बेखौ नुनानैहाय दिनै सोरगोनि लामाया बेखौ जोंखौ माने रिक्सा रिदन आरो नों बेखौनो लानानै हिम्मत खालामसिनो जे बे संसाराव आत्मानि धोननि अनगा जेबो गैया आरो बे संसाराव जेसेबां दं मैला नोंनि आखाइनि होननानै नों सोलि होमबासो नोंहा
माने आत्मा आरो नोङो सोलिनायाव दावगागोन होनदों जुदि नों इदिखौ जुदि रोङाखै बेखौबो नांगौ ओइखौबो नांगौ ओरैबो मावनांगौ ओरैबो नांगौ ओरैबो नै बेखौ जुदि नों नाजायोबा नों बेखौ जुदि सानोबा इसोर मा मोदाय मा गावखौनो नों सिनायनाय नङा खालि बिनिल' बेस्थ' थागोन बिनिल' सानबाय थागोन नों माबा मोनसे गोदान नों सोलोंनांगौ बे संसाराव जोनोम जानानै नों बेखौ सोलोंनो हानाय नङा होनदों बेखायनो जोंनि गोसोआ मोनथामखौबो रोंनांगौ मोनफ्रोमबो रोंनांगौ नों बिदि जादोंबा है दे आं बिदि खालामगोन नैबेखौबो नाजानाय थानांगौ खायसेया जे ओरैबायदि लोरबां दे माबा मोनसे बुंदों बेजोंनो खिथु थांफाबाय दा आंखौ मानो बिदि बुंदों आंखौ बिदि बुंदों आंखौ बिदि बे बुंदों होननायनि खेथ्रआव साननानै गावखौ बावसिगोन बियो गावखौ नार्भास खालामनानै गावहा मायावबा खमायावसो थाहैसिगोन बियो थ' बिदि नङा संसाराव जों मानसि नोङो जेखै गावखौ नों जेखै फिदिंगोन बिदिनो जागोन नों गावखौ पावारफुल खालामगोन बिदिनो जागोन बेखायनो नों जेरै सोरबा जे बेनो जे दाचिरो दे हेड वाशियन गिरिदो दा सोरबानो जे खना उसुं खनायाव सोरबादों नोंखौ बिदि बुंबाय थायो बिदि बे बुंनायखौ खोनासंनानै गावनिखौ बावसिगोन बियो आंखौ बिदि बुंदों होननानै मालायनि बुंनायखौनो खोनासंबाय थाफ्लांसिगोन बियो ओमफ्राय गावनि कर्मखौ बावलांसिगोन गावनि देरहानायखौ बावलांसिगोन गावहा जे मा सोलिनानैहाय मोनसे न'खर फसंनांगौ बेखौ बावलांसिगोन बियो थ' बिदि दं मानसि गासिबो मानसिनि माइन्डआबो समान नङा गोसोआबो समान नङा न'खरनि साननायाबो समान नङा सोलिनायाबो समान नङा बेखायनो साफ्रोमबो जुदि रेक्सिडेरि हिड वाट इज द ग्रीन नामाव रिदन बेखायनो बेयाव होनदों जेनेरेलाव बेखौनो बुंदों जे लेक्सिर द हिड द वाट इज रिदन आरो बे समा ओरैबायदि जे गिलु बालु जे बेखौल' जे जोङो दे जा खालामगोन इसोरा दङसै होननानैसो जों मजबुत जानानै सोलिनांगोन बिदिनो जुदि दिनैहाय बानि खोनायोबा संसारनि बोथोरखौ नायोबा हे सोरबा बिदिबो साननाय दं संसाराव जे है बोथोरानो बिदि जाबाय मा खामायबावनो मा थांनानै थाबावनो बेसेसिम थागोन बेबा मा जालांगोन नै बिदिबो खोथा दङ होनदों बिदिबो साननाय दं मानसि नाथाय बिदि सानालाबासिनो जा जोङो सोलिदों गोथारै सोलि थारै सोलि इसोरा जा लामा दिन्थिजों जों बिदि मजबुत जालांनो नाथाय गावनि फोसाबनायखौ दाजेन आरो गावनि फोसाबनायखौ दाबाव गावखौनो गाव गोथार इसोर आफा जिउआ नोंनो बियो बिराद फैसाखौ होबाय नोङो बिजनेस मावनो नोंहा बेजों बिजनेसबो जाबाय बिजनेस मावबाय बेजोंनो राहा मोनबाय नोंहा लामाबो मोनबाय बेजोंनो बे खेथ्रआव बे नङाखि नोंनो दान होनगोन नोङो बेनावहाय बिजनेस मावनोसो नोङो बेनाव फैसा लादों ओमफ्राय नोङो बिनि थाखायनो नोंहा बिजनेस जाबायबो देरबायबो नोङो नाथाय बेखौ इमानदार बायदि नों बेनो फैसाखौ होफिननांगौ बेबो मोनसे लामा बेबो मोनसे बे नङाखि नोङो बेयो दिनै इसोरा बुंदों गुरुआनो बुंदों एसेबां फैसा होदों नालाय नोङो दान होनांदो बेबायदिबो खोथा नङा जाय मानसिया हाथारासै उफाय गैया सोरबा थैथारनोसैयाव लाथारदों हाथाराखै बेहा ओंखामखौबो जबरदस्तिसो मोनजादों एकदम हाजिरा मावनांदों बैफोरखौ जोङो गावनि गोसोआव दुखु लायालाबासिनो दे होननानै बेखौ एसे रेहाय होनांगौ बे रेहाय जायो जुदि सोरबा नोंनो फैसा होदों नोंहा बिनि फैसाजों नोङो बिजनेस मावदों नोङो लामा मोनबाय बेनो नोङो होफिननो हाथारो नों होआसै बिदिबा जानाय नङा बे नोंहा दाय जागोन बेयो मा जागोन नोङो जेसेबां खामायदों बिनि खेथ्रनि कर्मआरि जालायगोनलाय आरो नोङो जेसेबां बिनि फैसा लानानै दाहार लानानै नों खामायदों बिनि मुल्यआ बैनावसो थांबाय थागोन बियो नोंनि फिसा फिसौआ लास्टाव मोनजायै जानानै बैनि फिसा फिसौआ नोंनि बे सुद बायदिसो जाहैयो बियो कर्मआ नोंनो मोननांगौ फैसा धोना बैनि फिसा फिसौनोसो देनां बेहासो मोनजागोन मालाय नै बिदि जाहैयो बिनि खेथ्रआवबो बेखायनो बे मोननै तरिकायै जुदि नोङो सोरनोबा होनानै बे होनो हाथारासै नों बेखौनो सानबाय थाफ्लांदों नै बेखौ नोङो त्याग खालाम दे होननानै बिनि थाखाय नों प्रब्लेम लानो नाङा सिन्था जानो नाङा जुदि खायसे आरो एकदम दाहार थाहार लानानैबो नोंनो होदों बायसान्सआव दाहार थाहार लानानैबो नोंनो होदोंबा नों खावसे लानानै खावसे हो बेबायदि आरो नोंनि अननायजोंसो आरो बियो नोंनि अननायजोंसो ओमफ्राय खायसे जुदि होथाराखै नों बेनाव बिथाबबाय थादों बेहाबो राहा गैथारा बेखौ नोङो बिनो नांला सिरि थादो जेनेबा दुखु होनो नांला बे टाइपखौसो बुंदों आरो इसोर गोथार इसोर आफा जिउआ हे
गुरु एशु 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 बेयाव मा होनदों जे साख्रि दा बेरेदां अरसेदान दिके बादार नाव वाटसे देग्रे नाम ब्रेदन बेयाव मा होनदों जोंनि सोलिनायाबो थों बुंदोंबा थों बेखायनो मा होनो बेखौ जेनेबा नै देक्सिरि दे हिद वार्स दा जोंनि सोलिनाय बाथ्राफ्राबो कर्मफ्राबो बेनो दै होनोबा जोङो दैया गोलाव दै माबा गोलाव जालांबाय बियो गिलासाव लाबा गिलाससे जाबाय बियो थरथिंसे गारबा थरथिंसे जाबाय जोंनि बाथ्रानि कर्मफ्राबो बेनो जोङो मा खिनिखौ केट्च खालामनांगौ मा खिनिखौ हगारनांगौ मा खिनिखौ मारै बाहायनांगौ बेखौ जोङो रोंनांगोन मानसि जानानै मोनसेल' सिदा थांबाय थायोबा अहंखाराव सिदा थाङोबा बेफोर गाज्रि जालायसिगोनलाय समनि खेथ्रआव जों माबायदि गावखौनो हेन्डेल खालामनांगौ बेखौ रोंनांगौ जों एशु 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 बेखायनो नोंसोरो मा इसोर आरो गुरुनि खेथ्रआव बानि होयोबा उन सिगाङाव बियो माबायदि जाथावना बबे खेथ्रआव जों बेखौ बाहायथावना बबे खेथ्रआव जोंहा बेखौ मा बुंदों नैबेखौ जों बुजिनांगौ दिनै नोंसोरो दाहार होनायनि खेथ्रआव खेमा हो होनबा नोंनो दान हरदोंमोन मालाबा बिजनेस खालामनो हरदों बेखौबो खेमा होबा बे जानाय नङा खायसे होथारनो हायासै नित्य रुदन बेखौ नोङो अननानै बेफोरखौ खेमा होजायो बेखौ बुंदों गोथार ईश्वर आफा जिवा हा थुमसे बिलाइ गांबा यीशु ख्रिस्टु 108 बार खालामनानै नैबिदि साखि होनांगौ हायाव Here is the da issue Sabikita Fradani Brictoris the Kivom Red the Gris the Diru the Nauran Risha the Gribam Redani Shada issue Shade Pricarded the Sun Creed Water City Defshaded Beyond साना सानजाखै दिनै बान होनायखाय साना होनदों जे नोंसोरबो आं बायदि होनदों नोंसोरबो आं बायदि देचिरि दै द वार्स देग्रा ब्रे द वाश जेरै नोंसा देहानि मोनसेथिंहाय खर' दं आथिं दं मेगन दं जेरै मेगन दङ बेबायदिनो गासिबो सिगांखैनो दं होनदों इसु तो रिक्सा दे केरि द वाशन देरे बर्डार आइसान थेबाब तो होनदों जे आं जेरैहाय नोंसोरजों खावब्ला नुजादों नोंसोरबो बेबायदियैनो थिगसे रुदेहि द वार्ड ट्रेड जेसेबां आवगोल जादों जेसेबां आवगोलथिं दङ जेसेबां मेगन दं खुगा दं गासिबो सानजाथिं बायदिनो दङ देक्सिरि बेबायदिनो जोंनि आथिं आखायाबो सानजाथिंनो दंजोबो फेक्सा देरेकेटा वाटसन एगेमा नोंनि खिथु उनथिंहाय जेरैहाय नोंनि खिथु उन जायो अब्ला आंबो बेबायदिनो दिख्रि बर्डराय नेदन आरो वरिसा नोंसा जायो थैनाय आंहा जायो गोदोनाय होनदों यीशु बे जाहैबाय साना गावखौ बुंदों जे सोरां जाबाय नोंसिना जेरै महरा जेरैहाय सानजाथिं जेरै मोखां जायो एरैनो दिशा थाङो जोंनि महरा थिग गावहा जेरैहाय सानजानि जेरै नुजाबाय देक्सिरि मोनानोसै आं गोदोबाय नोंसोर जाहैबाय नोंसोर मोनाबाय बा आं गोदोबाय बा नोंसा थैफिनबाय आं जेरै नुजागोन नोंसाबो उजिफिनगोन बेखौ बुंदों यीशु एखायनो मा होनदों जे ब्रिक्सा दि केन्डादर डरिस्ताना इबिद वाड्रेशन बेखौ फोथाय नोंसोर होनदों बेखौ फोथाय जेरै आं थैया होनदों नोंसोर आंनियावनो आंखौनो लानानै नोंसोर जास्ट एग्जाम्पल खालाम जे जेरै आं थैया नोंसोरबो बिदिनो थैया जेरै आं गोदोयो सान जानाया दिनै खोमसि जाफिना थिग नोंसोरबो बिदिनो थैयो थैनानै आरो आं फुं फैफिनगोन आरो नोंसोरबो उजिफिनगोन बिदिनो इसोरा जोंखौ बिदिनो सोलाय सोल' दादों बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिवा ओमफ्राय नोंजे सेथिग्रे पास्टिग्रे ना वाट रेस्टिग्रे ने मे दावा ट्रस्ट रुडिनो विदेदन ओमफ्राय बेयाव होनदों जे दिनै आं बासि नोंसोर साफ्रोमबो मानसिखौ इसोरा दायथ' होदों थेवबो आं बासियै इसोरनिसिम जायबा बासिना आंनि मेगननि नोजोरजों जायखौ नुदों बेखौ आं सायख'दों जेखौ आं गाज्रि नुदों बेखौबो सायख'दों होनदों बेखौबो सायख'दों थिग बेबायदि सायख'नाय बायदिनो साना गावनि गियानखौ होदों गावहा मा जोंनो गियान होदों बेखौ बुंदों जे गावहा थिग बेबायदिनो होनदों संसाराव गोबांसे दं आखल आखु राव भाषा मोजां आरो गाज्रिजों लगायनानै दङ बेफोरखौ नोंसोरो बासि
लेक्टरि द वाट्रा सिने ग्रिबे दोदों बासिनायाबो ओरैबायदि होनदों मानो होनबा दिनै आं मोजां आरो गाज्रिखौ बासिदोंब्ला नोंसोरो आं बासिनाय बायदि जा मोजांखौ आं बासिनानै दोनदों थख बेबायदि नोंसोर आंजों बासि जा होनदों येशु बेबायदि नोंसोर आंजों बासि जा होनदों मानो होनबा देक्सिरि दे हेबे द वार्ड इसे देग्रिना वाच देनेबे द वार्डन नोंनि सोलेर नोंनि आत्मा नोंनि कर्म आंनि नोजोरजों मालाबाबो थाखोमानो हाया बेखौ बुंदों साना मालाबाबो थाखोमानो हाया बेनिखायनो होनदों रुक्से दे रिदमम आर दे रिडवरेशन जेलासिम नोंनि आत्मा एब्लासिम आं नोंनि जिबनाव होनदों बेखायनो होनदों रिक्से दे किरिना मौरेशन नों जियाव उजिनानै नों फैफिनबाबो आंनि नोजोराव दं नों थैनानै थांनानै अबा खनायाव थायोबाबो बे नों आंनि नोजोराव दं बेखायनो मा होनदों अरायबो जे आंनि नोजोराव शुद्ध जाबानो इसोरनि नोजोराव शुद्ध बेखौ बुंदों आरो आंनि नोजोराव शुद्ध जाबानो नोंनि मानसिनि कर्मआ शुद्ध बेखौ बुंदों सेक्टेरिया द रुशनारि बनरेदन ब्रिडरेशन होमबा बेयाव मा होनदों पाप आरो पुण्यखौ सायख'नांबावगोन नोंसिनि बेलायाव बे समा फैनाय नङा होनदों जुदि नों अरायबो आंजों शुद्ध थाफाबाय थायोब्ला बेखौ बुंदों मानो गासिरि दे हेडवार्शन आरो खेब होनदों आरो खेब जुदि पाप आरो पुण्यखौ सुद्रायनो फैफिनोब्ला नैबेबायदि बोथोरा जाबावगोन बेखायनो गासिरि दे हेडआव इसोरा बेखौनो टारगेट लादों जे आरो खेब जे पाप आरो पुण्यखौ सुद्रायनो थाखाय शुद्ध खालामनो थाखाय बे जुगा मालाबा फैला नै दानो होनदों बे दानोआ मानो होनखो दानो बे दानि समखौ फैगोन होननानैथ' प्रथम जुगनिफ्रायनो जोबथा जुगसिम मोनफ्रोमबो धोरोमाव साफ्रोमबो गुरुआ जाय एसे बिद्दा मोनदों इसोरनि आदेश मोनदों सोरबा प्रकृतिनि मोनदों सोरबा साननि मोनदों सोरबा अखाफोरनि मोनदों सोरबा बारनि मोनदों सोरबा मा लेक्सि देरेगिद सोरबा गुरुनि बोसोन आरो गियान मोननानै आरो लेक्सिड आरो बे गियानखौनो नों मानसिनो फोसाबनो थाखाय नों मानसिनो मोजां खालामनोनो बेफोरखौ देक्सिरि दे हिडवर्ड गावनि बानिखौ होना गावनि आखलखौ फोरोंनायाव बे मोनसे हुदा बायदियै मोनसे धोरोम जालांफिनदों आरोबाव होनदों गोथार इसोर आफा जिउआ देखिदो ब्रेस्टार नो अदर रिजन एखायनो बेयाव बुंदों जे मोनफ्रोम लेक्सिरि दे हिडवेशन बेयाव बुंदों जे धोरोम होननायनि जुदि बेखौ साननो थाङोबा सानस'नो हाया बेखौ बुंदों धोरोमनि गुदिखौ नागिरोबा बिजौखौ नागिरोबा बेखौ सानस'नो हाया होनदों थ' रिक्सा देरिबिना अदेरिनाम साना बेखौनो बुंदों जे गासैबो धोरोमखौ लानजाय बिजौ नागिरा लाबासिनो सासेल' दङ ईश्वर होनदों बे ईश्वरनि खाथियाव फैयोब्लानो बिजौ गुदि गेजेर गासिबो नों मोनगोन होनदों येशु होमबासो नों मिथिगोन मानो बेखौनो बुंदों जे नोङो जुदि शिबनि बिद्दाखौ मिथियोब्ला नोङो शिबनि सिङाव हाबोब्ला बे शिबनि बिद्दानि शिबनि धर्मआव हाबोब्ला बियो गिदिर उन्दै बेखौ नों सिनाया बेखौ मा सिनायगोन ईश्वर होननानैसो मानिगोन नोङो बिनि आन्दाराव दं नालाय नों बिनि आन्दाराव जुदि थायोबा बे शिबानो ईश्वर होननानै नों सानगोन जिसु ख्रिस्टनि आन्दाराव थायोबा नों जिसु ख्रिस्टखौनो ईश्वर होनना सानगोन थ' साफ्रोमबोनि आन्दाराव नों जुदि थायोबा नों बेखौनो देरसिन बायदि मोनगोन बेखौ बुंदों नों जुदि बिनिफ्राय गासिबो बाहेरनिफ्राय बेफोर गासिबनिफ्राय ओंखारनानै नों जुदि ईश्वरनि सायाव थालाय नों बेखौ बिजिरनो हागोन होनदों येशु दिनै ईश्वरा बेखौनो हाबाखौ मावगासिनो दं येशु दिनैहाय माना रावनिबो आन्दाराव गैया ना शिबनि आन्दाराव ना जिसु ख्रिस्टनि आन्दाराव ना सोरनिबा महादेवनि लेक्सिरि बुद्ध गुरुनि मोनफ्रोमबो धोरोमनि आन्दाराव गैया दिनै स्वयं ईश्वरनि खाथियाव दङलाय जों बे शिबखौबो बिजिरनो हादों लेक्सिरि बुद्ध गुरुखौ बिजिरनो हादों आरो जिसु ख्रिस्टनि बाइखोनि गुरुखौ बिजिरनो हादों लिभ द वाटसन मानो हाखो मानो होनबा बिनि गोजौआव दं येशु मानो रिक्सा दे हेबे द वासिग्रे द न वासियो द ग्रेबाम आदरेशो दा मानो नों बिनि खर'आव गाखोबासो बिनि खर'खौ नुहुरफिनगोन दा होनदों बिनि बांसिन खर'आव बिनि खर'नि गोजौआव गाखोबासो नों बेखौ नुहुरफिनगोन दा जे बिनि खर'आव मा दं बेखौ बुंदों एखायनो मा होनदों जे दिनैहाय रिक्सा दे हेबे वासियो एखायनो जोङो ईश्वर आरो गुरुनि मा होनो फारागथिखौ जों मिथियाखैमोन होनदों
मानो जों बिसिनि सिङाव आन्दाराव दङमोन जों बिसोरजों खुंजादोंमोन जों बिसिनि बिद्दायाव दङमोन आरो जों बिसिनि सायख'आव दङ नालाय जे जोङो शिब मानियोबा शिबखौनो इसोर होनदों बुद्ध गुरुखौ मानिदोंबा जों बेखौनो इसोर होनदों थ' बिनि गोजौआव सोरबा दं जों बिनि गोजौआव सोरबा दङ बै गोजौआव गाखोबासो जों बिसिनि बिद्दाखौ मिथिगोन जों बिसिनि गुनखौ मिथिगोन जों बिसिनि बिजिरनायखौ मिथिगोन दिनै जों बेखौनो मोनदों एशु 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 ओमफ्राय रिक्सानि हेबिटआव मा सिनायगोन ओमफ्राय नों दिनै सानदों अब्ला दिनै नों सानदों जे धोरोम सिलेसुला मनुष्य आरो मानसिफोर होनदों सोर प्रकृतिया बुंदों बे रावखौ प्रकृतिया बुंदों अब्ला दिनै नों सानदों सोर देरसिन दं होनदों सोर देरसिन दं रिक्सा दे हेबिटआव वाटसिरि दिन आवर दे मेद ओसियादन बेयाव बुंदों नों जुदि शिबनि आन्दाराव दङ शिबनि बेंनायनि आन्दाराव दङबा नों रावखौबो बिजिरनो हाया नों खर' गंलायनानै सिरि मानिदोसो नैबेबायदि मानो बराबर नों बेजों नों बेखौबो बिजिरहैनो हाया बेखौबो बिजिरहैनो हाया बिसोरखौ बिजिरनो हाया नों शिबनि आन्दाराव थानानै नोङो जिसु ख्रिस्टनि बिद्दाखौ बिजिरहैनो हाया नोङो बेखौ बुंदों दा सिरि दे हेबिटआ मानो होनबा रिक्सा बनहुदेना आदरिनावन्स बेयाव होनदों जे इसोरा गावबागावनि बिद्दाजों गावबागावनि कर्मजों गावबागाव गुनखौ आरो गावबागाव बोथोराव बिसोरनो सलायनो बे दिनखौ होदों बेयाव ओंखायनो बेयाव बिजिरनो रावखौबो थिनाखै इसोरा बेयाव बिजिरनो थिनाखै रावखौबो दिनैहाय बिजिरनो थिनदोंबा मानो दिनै बिजिरनो थिनदोंबा मानो स्वयं इसोरा फैदों आरो इसोरा फैनानै दिनैहाय बे साफ्रोमबो गुरुनि बिद्दायाव बे संसाराव नों मनुष्या सोलिनो मोनला आरो सोलिनाय नंला आरो सोलिखाला बे नङा होननानैसो गावनि बिद्दाखौ फोरोंदों दिनै मानो दिनै मानसि मुगायाव मानसिनि जा जात दं होनदों मानसिनि जा जाताव मानसिनि जा धोरोमाव लेक्सिदिर इभेन नन डुवेट इडिग्रेडेन जुदि इसोरा जुदि बे मुगाखौ बा थत्व दादेरनो बा थत्व जुदि सृष्टि खालामना बा थत्व जुदि महर होनो हायोबा जोंहाबो जोंनि संसारखौ मोनसे महर होनो हायो होनदों बे मा सैथो एशु बेखायनो होनदों जे गासिबो गुरुफोरनि आन्दाराव थानानै जोङो गावखौनो सिनायाखै जों जे मा जोंखौ सोर हरदों बे हरग्रा बिगोमाखौनो जों सिनायाखै जायखौ जोङो फालिदों जायबा जोंखौ बेंदों जायबा जोंखौहाय दैदेनदों जों बेखौनो इसोर सानदों इसोरा नाथाय बेखौ मा देथिरिदिहिबेन बे नङा गुरुफोराबो होनदों जे बे नङा जों नोंसोरखौ बेंनोल'सो फैदों नोंखौ हरगोन दङ गुबुन आरो बे संसारखौ होग्राबो दङ गुबुन बे गुबुनखौ जों सिनायाखैमोन थ' सिनायाब्ला बे गुबुना सोर बे जोंनि आंगो बे जोंनि बिफा बे जोंनि सृष्टि बिफा बियो बे संसारखौ दानाय बेखौ सिनायाबा जोंनि आत्माया सोरगोमाखौ नागिरगोन बे सोरगो होग्रा बिफायानो जों बे बिफाखौनो जों सिनायाबा बिनि खाथियावनो थांनो रोङाबा थ' सोरगोमाखौ नों सोरगो अबाव नागिरगोन होनदों बेनिखायनो साफ्रोमबो गुरुनि आदेशा बेनो साफ्रोमबो गुरुनि हाबाफारिनि धोरोमा बेनो जे जोङो लेक्सिरिदेन जोंखौ बिसिमसिम मोनब्रै जुगसिम जोंखौ फसंनानै दोनबोदों मानो जोंनि आत्माखौ बेंनानै मानो दोनदों जाहाथे जोंनि बे संसार सृष्टि बिफाखौ जों सिनायो बेसो जोंनि फुजिनायनि मिनिङा बेनिखायनो अरायबो गुरुफोरा इसोरजों सोमोन्दो दोनबाय थादों मायाव फोथायनायाव मानिनायाव जियानो जा जों फुजा खालामनानैबो जों इसोरनि सोमोन्दोखौ जों कानेक्सनखौ दोनबाय थादों आरो बे कानेक्सनजोंसो जोंहा दिनैहाय इसोरनि लामाया मा आरो बे इसोरनि लामाखौ मिथियोबा बे गुरुफोरा जोंखौ मा खालामदोंमोन मानि थाखाय जोंनि थाखाय बियो त्याग खालामनानै गुरु जानांदों बेखौ जों साफ्रोमबो मिथिबासो जोंनि आत्माया मुक्ति जागोन आरो जों फैफिननो लामाखौ मोनगोन बेसो जोंनि मानो देक्सेरेदे हेदे वाटसिनारेदे मर्दे थेमेन्दा दाट बेयाव मा होनदों नों फुजा खालामदोंबो मानिदोंबाबो दिनै मुक्ति गैया मानो नोंनि फुजानि मिनिंखौनो नों मिथियाखैबा मुक्ति मारै मोनगोन नों बेखौ बुंदों जुदि नों दिनैहाय फैनानै गोथां मानसि नों जोनोम मोनबाय जोनोम मोननानै नों जे मा नोंनि आत्माया अबाव थांगोन नों बबेयाव गोलैगोन नों मा जाफिनगोन बेखौ नों मिथियाबा मानि मुक्ति बेखौ बुंदों गोथार ईश्वर आफा जिवा थ' बेखौनो दा नाचिरि दाहादाब खिदेतेक रुइदोन ओमफ्राय बेखायनो मा होनदों जे प्रकृतिया दिनै साफ्रोमबो गुरुफोर इसोरा हरनाय साफ्रोमबो गुरुफोरखौ बिजिरनानै नोंसोर मोनफा मोनफा गुन मोनगोन
बेनिखायनोथ' होनदों जे नोंसिनिफ्राय देरसिन रावबो गैया नों दासो सिनायगोन नों गावखौ होनदों बेखौ दासो सिनायगोन नों गावखौ बेखौ बुंदों एसु मानो मानसिखौ बयनिफ्राय देरसिनाव इसोरा दिनै बुंदों बा खोथियाबो मानसिखौ बयनिफ्राय देरसिन मानो बुंदों मानो होनबा प्रथमाव जोंखौ इसोरा महर होनानै जोंनि थाखायसो बेखौ सोरजिदों जोंनि थाखायसो बे बुहुमा महर मोनदों जोंनि थाखायसो साना सोरजि जादों जोंनि थाखायसो बे बिफां लाइफाङा सोरजि जादों एखायनो सबसे श्रेष्ठआ समायनाया मानसिखौनो बुंदों एसु सादिरे हेदावा सिउद गोबेदन ओमफ्राय बेयावबो बुंदों मोदाया मिथिगौ सबसे कि मा मानसियानो श्रेष्ठ आरो मानसियानो समायनासिन आरो इसोरनि साबसिन अनजाथाव फिसायानो मानसि एखायनो बिनि बोला अरायबो मानसिखौ दुखु आरो पापाव खोख्लैनो बे अरायबो रेडि जायो होनदों एसु मानो दाचिरि द हिबेदान आदरुदा दा श्रुदन क्रिमान्दा मा होनदों बिनि दायनि थाखाय इसोरा गावनि मोजां गुननि थाखाय सोरगोनि मुंखौ होदोंब्ला होमबा बे गाज्रिखौ दोनहरनो थाखाय बेबोथ' अमर जाबाय इसोरानो सोरजिनाय थ' बेखौ दोननो थाखाय नोरोख होनाय जायगाखौ बिनि थाखाय साजाय बिनि थाखाय बे मुंखौ दोनखादों आरो बे जायगाखौ दोनखादों बे जायगायाव लांनोनो नोंखौ बियो नाजादों होनदों एसु आरो बे गिलु बालु नोरोगाव रावबो गुरुआ नोंखौ हगार हरनो लुबैयाखै बिनिखायनो बे धोरोमनिफ्राय धोरोम बे मोनफ्रोमबो धोरोमखौ नोंनि थाखाय राननाय जादों फैनाय जादोंबो सोमजिदोंबो गोबांसे आरो बे मोनफ्रोमबो धोरोमावहाय लेक्साया रोदाम बे मोनफ्रोमबो धोरोमाव ओरैबायदिबो धोरोम दं बिनिबो धोरोम दं मानि धोरोम महाकालिबो धोरोम दं महाकालि धोरोमा मा बोलि हो बेयाव बिबार हो बेयाव माबा हो थ' गासिबो बे मोनसे बिद्दायावहाय बेयावबो मा होनदों मोजाङाव गाज्रि नोङो मोजां दानो नाय होनदों जे दानो नाय Listen to Hebrewian Kribat बेयाव मा होनदों बेखौ देब देबिनि समावनो बेखौ गासिबो सुद्रायखादों दिनै शिब फुजा खालामोबा नों मा होनांगौ बोरमा नङा बे जोबोद गाज्रि थ' बेफोरावबो नाय बियो सेबाय बेफोरावबो मा सेबाय होनदों थ' प्रथम सेबा गावखौ सुद्ध गावखौ जुदि मोननांगौबा गावनि फुजाया पुर्ण जानांगौबा गावनि प्रथम आगान होजेननाय संसारखौ बेंनो बिजिरनायाव बेहा मा होनो बलबमनि दिना 108 बेलपात्ता ओनिफ्राय धुप गंबा ओनिफ्राय लथासे दै बेल'सो नांगौ बेनो बिनि पावार बेखौ गारनानै बेखौहाय बेसेबा गोजानाव दोननानै बेनो मा होखो बोलि होबाय गानजा सोबबावबाय दा होमबा नाय बेसे लेथ्रायाव खोख्लैखो बे अबा धोरोमनि खेथ्रआवबो सिनायनांगौआ गोबां दं बेयाव नङाखि नोङो दिनै शिबखौ आं मोनथारबाय शिबखौ फुजा खालाय आन्दा मुन्दा थांगासिनो नोंसोर जेरै होनांगौ होलांगासिनो बेक्सिरिथ' वाट्स इन द मेन वे बेयाव आरो सानाबो बेफोरनोथ' गाज्रि खालामबाय होनदों बेफोरनोथ' नोंनि आत्माखौ नोंनि देहाखौ नोंनि गोसोखौ अहंखार खालामनाया बेफोर आखलानोथ' एखायनो प्रथम इसोरा फुजा होनाय नोंनि बावनायखौ फोरोंग्रोदों एखौ शुद्ध खालामग्रोदों बेखौ बुंदों एखायनो मा होनदों मोनफ्रोमबो 33 कौटिनि नांगौ बिबाराबो गावबागाव कालार दंखायो बेखौ बुंदों ओमफ्राय 33 कौटिनि गावनि नांगौ बायदिनो जिनिसबो दंखायो बेखौ नों होनो रोंनांगौमोन नाथाय बेखौ सोर होनो रोंगोन बेखौ खोन्थाग्रा रावबो गैयाखि बुहुमाव मानो होनबा बिनि बिद्दाया आइ माहानावल'सो दङमोन होनदों एसु दा बेखौ होगौमानि कलि जुग लास फैबाय होनांगौआ नाथाय बेखौ मानसिनो होआलाबासिनो आइ माहाया गावनो धाम धुम खालामबाय शुद्ध खालामबाय जि मेन बेखौ खालामनानै बेनि लोगोनो सैत्य जुगा आगान होबायानो हास्लाबासिनोखा नै बिदियाव आख' फाख' मानसिया माया सैथो माया असैथो नैबे दाबो बेनो होगासिनो इमानसे सैथो जाब्लाबो दाबो बोलियाव थांनो दाबो बिबार बावदों दाबो माबादों लिक्सादो रुइदने मेमोनदा होमबा बिदि खेथ्रआव मानसियानो जुदि गोरोन्थि मावदोंब्ला मानसियानो दाबो जुदि बेखौनो मावबाय थायोबा मानसियानो साजा मोनखागोन बे नोंखागौखा
बेखौ बुंदों गोथार ईश्वर आफा जिवा सब एक्साइटेड ना औद्रासि दे एमेन्डो ओमफ्राय आइ माहा आरो साननि बिद्या बेखौनो बुंदों माहा साननि बिद्या बेखौनो बुंदों फिसाफोर रावनोबो खाथियाव खर' गंलाय नाङा इसोरनि अनगा बेखौ हले नोंसोर मिथिखा लेसिदारि हेबे द वासन किबाद बेयाव होनदों जे नों गुरै जा रैमोन जा अहंखार दाजा एसु खर' गंलाय नाङा होननाया बेखौनो बुङो दै बेफोरखौ फिजियो नामा बिदि दा बुं बिदि होननो नाङा थै बेफोरो जायो नामा बेखौबो दा बुं बे बिराद अहंखारनि राव बियो थ' जोङो बेखौनो होनदों इसोरनि अनगा रावखौनो रावनिबो खाथियाव खर' गंलाय नाङा होननाया बेनो जे जों फुजा पातखौ नोङो नायल' थाफाल' नोङो बेखौ खुलुमनो नाङा नोङो जुदि सोरबा जों शिबखौ मानियोमोन दे हे गुरु बेल'सो बाखि जेबो गैया नाथाय अहंखार सोदोबै बेखौनो फुजियो नामा जों बेफोरखौ गारखांबाय बे मोजां नङा इबे दाक्सुरि दे हिबे द वार्डन बेखौ नोङो जुदि बेखौ बुङोबा गावनि अहंखारखौ देखायनाय जागोन आरो बै शिबनि बिद्याखौ नों मुगैनाय जागोन बेयाव मानसिनि कर्मखौ मुगैयासै नोङो बैनि महरखौसो मुगैबाय नों गावखौ अहंखार देखायनाय जाबाय गोथार ईश्वर आफा जिवा बेखायनो जे साख्रि बेदा वार्शिदान खिबेदा वादान ब्रिंदन बोथोरजों लोगोसे जोङो रायलायनाय रावखौबो रोंनांगौ जों सोलिनोबो रोंनांगौ बेफोरखौबो जों मिथिनांगौ गोथार ईश्वर आफा जिवा साथेखि बारायस्तो दुरेदान एबिदे बारायसि गरीदामी ब्रशदादान दे दा नोंसोरो माइरं गरथाम थुलुंसि गांथाम हा खेबखांगासिनो लायो साफाजुवा बे दिसानि बिद्याया मा बुंदों नोंसोर नेम खालामनानै रिक्वेस्टआ नेम खालामनायाव मिथिबाय जे नोंसोरना मा गोथार साफाजुवा बे दिसानि बिद्याया बुंदों दाचिरिति हेबिट वार्शिग्लदा मानसिखौ बुंदों हौवा हिन्जाव गाज्रि मोनलायबानो थै मा इसोरनि मानिबाय थानाय बेबायदि होनदों बिदिबो जायो होनदों न'खराव मानसिफोरा हौवा हिन्जावजों जुदि रागा जोंलायबानो बैफोरखौ मानिबाय थायो नामा बेबायदि आरो सोरबा खामायनायाव एसे लस जाबानो दै इसोरखौनो मानिबाय थाना मा मोनजानो बिदि थ' रिक्सा देहिदे ब्रिगोन वाश जों मानसिया नार्भास जानो नाङा मानो होनबा जोंहा मोनसे एफा इसेबाङाव नों नार्भास जाबाय इसोरखौ नों बेसे दुखु होदों बेसे सोगाबदों नोंखौनो फोसाबनानै बे हायरान जादों बेखौबा नों सानहरासै गाव बिनायावबा एकदम लोगो मोननांगौ आरो बिदि माने गावहा जा फेलें जाबानो बे माने डाइरेक्ट इसोरनाव दाइन जाहरो होनदों मानसिखौ गावहाय माबा मोनसे आरो हौवा हिन्जावजों नांलायबानो बोराबलायबानो दै बेखौ फालिनानै मोनजाया लिग डिउरेशन आरो बाराबा मा लाब बेयाव थांबाय थानानैलाय गोबांसे खोथा नाथाय बेफोरो जाहैबाय नोङो बे बाथ्राखौ फंसेल'सो बुंबाय दा नाथाय बे खोथायानो जे मायाव नांहैखो नों बेखौ मिथियासै बे खोथायानो बैयाव नांहैनानै जे बिनि फिथाइखौ नोङो मोनगोन उनाव साजा नों बेखौ बावबाय थ' जोंनि सालाया जोबोद बिस मा बुंनांगौ मा बुंफ्रांगोन मा मोननांगौ बे खुगाजोंनो नों मा मोनफ्रांगोन थ' नों बेखौ साबधान होनदों दिनैहाय मा लेक्सिरि देहेदोबा ब्रिगाद बेखौबो नुदों होनदों मानसिफोरनि खेथ्र न'खराव हौवाया फैबाय थासिगोन हिन्जावा एकदम मोजां मोनथारा हौवा हिन्जावा ओमफ्राय सोरनाबा हिन्जावा फैसिगोन हौवाफ्रा मोजां मोनथारा दाबो माने इसोरा मा नों बे रिक्सा देहेबेदे वारिनाशन नोंसोर सानैनि बोराबनायजों नोंनि लेक्सारि इसोरखौ जि नोङो नोंनिफ्राय बोखारनो हागोन बे होनदों नों बोखारनो धोद होनना नोंसोर सानैनि नांलायनायजों इसोरा मा बेलाय इसोरा मानो फैखो गेजेराव नोंसोर सानैजों गेंग्रें गुंग्रिं जा नोंहा नोंनि गोसोजों आफा बेखौ नों मालाबाबो बोराब नाङा बेजों नोंसोर सानैजों नांलायदोंबा नांलाय दानो स्र' बेखौबो नोंसोर सानैजों नांलायनायखौ स्र' खालामनोबाबो बैखौ नों नागिरनांगोन आफा आं रागाजों नों बिनि खाथियाव नों उन्दै जा होमबानो नों समायना जागोन
नों बिनि खाथियावनो उन्दै जा दिनैहाय मानसिया इसोरखौ मानिदोंबाबो बिनि खाथियाव उन्दै जाया बिनिखायनोल' नोंसोरो मानियोल' खस्थ'बो मोनो ओमफ्राय बिनि खाथियाव मालायबाबो उन्दै जाया माबोरै जानांगौ जोङो इसोरनि खाथियाव उन्दै मारै जानांगौ नों जिखि मावबाय सोरखौबा रागा जोंफांबाय नों जोंबाय दे मानसि रागा जोंफाङो आफा आं बेखौ रागा जोंफ्रांबाय आंखौ खेमा होदो आन्दैयो नों बिनि खाथियाव खर' गंलाय होमबानो आफाया मिथिगोन दे फिसा जाखायो बिदिनो आं दं दे नै बेखौ जों खर' गंलायनो रोंनांगौ बिदि नोंनि न'खरा नोंनि हिन्जावखौ बुफ्रांबाय नोङो आफा आंहा बिराद रागा फैदोंमोन आंहा बिदि जाफ्रांबाय आफा आंखौ खेमा हो दे नेक्स्ट बाराव नोंखौ नोङो धैर्य थासिगोन नोङो जों इसोरनि खाथियाव अरायबो खर' गंनो रोंनांगौ रागा जोंफ्रांगोन नों अबावबा नोंखौ रागा जोंफ्रांबाय नोङो टेक्सिरिटि हिभिडेट जुदि नोङो अरायबो इसोरनाव खर' गंलायनो नों रोङोब्ला नोङो धैर्य जाखागोन सानसे होनदों एसु मा रेक्सा हिदन डाइरेक्ट नोंसोरो हौवाजों हिन्जावजों नांलायबाय इसोरखौबो दोर ग्रेब्रादुरासिनो गोबांसो बाथ्रा अबा नों बेजों गाज्रि जाखाबाय आरो इसोरखौबो नोङो इसोरजोंबो गाज्रि जाबाय थ' सुद्रायगोन नोंखौ सोर नोंखौ जोथोन लागोन सोर नों बिदिनो सारान हगारनाय बायदि जासिगोन दा होनदों थ' रेक्सा हिदामा नाबाय देग्राया द रुसन इसोरा बे संसारखौ अननायजोंसो सोरजिखानाय खर' गंलायनायजोंसो सोरजिखानाय मानिनायजोंसो सोरजिखानाय बेखायनो बे मानिनाय खर' गंलायनाय आरो गावखौ गथायनाय जासिनाय बे सोदोबजोंसो सोरजिखानायखाय बे सोदोबजोंबासो खेमा मोनो बे सोदोबजोंबासो जों इसोरजों अनजानो हायो गोरा जागोन नों अहंखार जागोन नों उदखारि जागोन इसोरबाबो नोंखौ अनथारबाबो बे फैया नोंनि खाथियाव बुथुमनो नोंखौ फैया बियो नों बुंग्रोनांगोन आफा आंहा ओरैबायदि दाय जाबाय आंखौ नों खेमा हो आं बिदि खालामफ्रांबाय नों आंखौ नों जेसेबां गिदिर दायानो जाथों आफा आं बिदि खालामफ्रांबाय आं बिदि जाबाय आं माबोरै मिथियासै नों आंखौ खेमा हो हायोबा बेखिनि गंलायनायखौ जों फिसाजोजों जायहानिखि होनदों जायहानि बे संसाराव मानसिनि लेभेला जायहा फिसाया बिमा बिफाखौ गिया बे मालाबाबो मोजां जाया जाया ओमफ्राय जायबा बिमा बिफाया इसोरखौ गिनाय थाया बे मालाबाबो गोथां लामाजों बे थाबायनो हाया आरो बिनि संसारा सुखबो जाया माबा मोनसे फिसायावबाबो फिसौआवबो माबा मोनसे गाथे हैखागोन बियो थ' जोङो अरायबो इसोरनि सायहाया जोंनि खुगायाव जोंनि खर'आव अरायबो थायोबा फिसा फिसौ जों गोलैगोनबो सिखारगोनबो दुखुबो मोनगोन सुखुबो मोनगोन बे संसारनि खेलाखा एखायनो मा होनदों साख्रिदा बे ख्राइस्ट दुरिदाना आवारे दि क्रिस्टियाना ब्रुदन एखायनो मा होनदों जोंनि जिबनाव मानसि माहारिया गुरु आरो इसोर बे लेभेलखौ जुदि नोंसोर मिथियोबा देखसिरि दिहिदा नोंसिनि लामाया खेंख्रा खेंख्रि जाया सिदायैनो थांगोन नोंसा मोनसे भरसाजों नोंसा संसार जानो खाबु मोनगोन हिम्मत मोनगोन जायनि जिबनावहाय गुरुबो गैया इसोरखौबो मिथियाबा मालाबा जुदि घटनायाव गोलैयोबा खैफोदाव गोलैयोबा बे उथिनो हाया जायो बे धर्स जालाङो जायहानोखि गुरु आरो इसोर दङ बे गोलैगोनबो आरो बेहा मोनसे हिम्मत थायो बे आं उथ्रिथारगोन बे लोरबां जाया एसेबाबो बे लास्टाव उथिखागोन बेहा तो रिक्सा बे हेदाव शदरादन किबेदे रेदनेवरेशन किमेने वादरेदनाव सुब्रदिनाव शुभम याव मा होनो जे जोंनि जिबना साखारजोंबो जोङो सोलिनो रोंनांसिगौ आरो निराखारजोंबो जोंहा सोलिनो रोंनांसिगौ निराखारनि सोलिनांगौनि बिद्दाखौ गुरुआनो नोंसोरखौ फोरोंदों आरो बा साखारजों जा सोलोंनांगौआ नोंसा मानिनानै जा समावहाय जोङो इसोरनि बायखौ जों जा बाथायो जों बेजों सोलिनांगौ लिखसेदेर गिदिर नङा बे बाथ्राया इसोरजों सोलिनाय निराखारजों सोलिनांगौआ बे गिदिर बाथ्रा नङा जेरै बे दैदेनदों जों इसिमखौ बारबोबाय दा आरो गोबांसिन दंबावो बे गोबांसिन दंबावनाया समा गिलौबाल' फैगोन बे समखौहाय जों मारै बारग'नांगौ मारै रेडि थानांगौ मारै जानांगौ मारै थांनांगौ दिनैहाय नोंसोरो नाय टेक्सिरि दे खनासेयानो टेक्सिरि दे मेदाव इसोरनि बायखौ एसेबां खोनादों मोनदों मिथिदों ओमफ्राय बबाथिं खनायावहाय इसोर फैबायनो फैगोननो फैदोंनो
होननानैनो नेबाय थादों बेखायनो बे गल बुहुमाव अबे दिसाखै अबे गासिबो सोलिनाया समान नङा गोथार इसोर आफा जिउआ बेयावनो होनदों गाखोनायबो थागोन गाब्रनायबो थागोन लेभेलाव थागोन बिदिनोबो थागोन बे बोथोरानो बेनो बेखायनो गासिबथिंबो ब्रेक साइड रिवेशन केबि द वार्ड थांनो नोङो बिबान मोनदों देखसि रोदा जेनेरेल खोथाखौ बुंदों आं थांनो नोङो बिबान मोनदों मायाव गाखोनांगौ मायाव गानानै दं मायाव गाबथानानै दं बेखौ नोंसोर बासिल' मायाव बुंदों आङो धोरोमनि खोथाखौ बुंदों आं जे नोङो मायाव गाखोखो मायाव गाख्लायनानै दं मायाव लेभेलाव दं बेखौ नोंसोरो धोरोमनि खेथ्राखौ नोंसोर सुनायबायल' था नों गोलैनो नाङा मानो होनबा नोंसा गोबांसे गोजौआव गाखोनानै दंखायो नों बिजिरनो हाखासिगोन आरो नों बिजिरनो आरो मिन्थिखासिगोन नोङो बे लेभेला मा एशु तो रिक्सा द हेबे द वाट्स द ग्रेना वर्स द ग्राम ब्रिदन बेयाव मा होनदों नोंगौ बे दिनाबो फैदों गाब्रनाय दिनाबो फैदों मानो होनबा इसोर स्वयंखौनो नेदों एशु बे जोबोद गिदिर बाथ्रा बेयो जे इसोरखौनो नेदों नाथाय बे इसोर फैनाय आरो इसोरखौ सिनायालाबासिनो बेजों नोङो नांगोनबो बे दिनाबो दं दा मा फैदों धोरोमजों धोरोम नांनाय समा फैगासिनो दं होनदों धोरोमजों धोरोम नांनाय समा फैगासिनो दं होनदों थ' बिनि खोथायाव होनदों जे इसोरखौनो नेदों इसोरजोंनो दाय जाबावसिगोन इसोरखौनो थाबथासिगोन आरो इसोरजोंनो दाय जासिगोन बियो आरोबाव होनदों नाथाय बेखौनो नेदोंमोन बेखौनो होनदों होमबा साबधान होनदों साबधान दाखिरि दे शेयार दे ग्रुवा ड्रेसान फिनो होनदों बेखायनो इसोरनिसिम आर'जआ बेनो जे जुदि जों गिबिब्ला जुदि इसोरनि टारगेटआ जोंनि सायावनोब्ला अनो इसोरा जोंनि सायाव एशु गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु एशु आरो बेखौनो बुंदों रेक्सि दे हेबादा वाश दे ग्रादान पेदान इद वाश दे फिमन्दा बेयाव होनदों जे न'खर साफ्रोमनोबो न'खरावहाय दिनै गुरु गायसनदों गुरु दोनदों दिसा फोसाबदों थ' बेफोर गासैबो इसोरनि नेमखौ खालामनानै गावनि बेक्ति सानै सोलिनायखौबो सुनायदो दिनै होनदों माने दिनै गावनि बेक्ति सानै सोलिनायखौबो सुनायदो दिनै नोङो इसोरनि बायखोजों दिसाखौल' फोसाबबाय मन्दपखौल' सावबाय थ' नोंसोर सानैजों आरो सैलायै नोंहा नों बेहा बे बिनि खोथाखौ बे मानिया बिनि खोथाखौ बे मानिया नोङो आश्रमाव फैबा बे आश्रमाव फैनो बादा होयो नै बिदिजों जानाय नङालाय आरो होनदों मानो होनबा बे खेथ्रआवबो बे समनि खेथ्रनि समाबो इसोरजों थानाय समाबो जेरै नोंसोरखौ इसोरा गान्थि खानानै जरा होदोंब्ला बे समखौबो जरायै नोंसोरो बारग'थारनांगोन बे नारा नाथा बे ओरै मोखांबा बे ओरै मोखांबा बे नोंनि दिसा फोसाबनायाबो लाब गैयाथां बेखौ बुंदों नोंनि बे मन्दप दोननायाबो लाब गैयाथां होनदों मानो फैगोन जेब्ला बे संसारावहाय न'खर न'खराव महाकाला हाबनोसैया गलियाव बासा लाग्रोनोसैयाव दासिरि दे हेभि द वार्ड रेस द गेमाम दिक मा होनदों बे मोनसे गुदुंखौ बियो जायगा दोनखादों नोंनि न'खराव हाबनो आरो बे नोंनि न'खराव हाबगोन होननानैथ' दिनै नोंसिनि न'खर सिला मानसिनि न'खराव मोनसे गुरु गायसनदों गोदोबो शिबनि मुगायावबो या शिबनि मन्दप दोनदों या सोरखौबा जायखौ नोंसोर जेखौ मानिदों बेखौनो सिलायाव दोनदों बे हुदाया दंखायो आरो दाबो बे दङ थ' नोंनि न'खराव दिनै गुरु दोनदोंबा संसाराव आरोबाव महाकाला हाबफिनगोन आरो नोङो बुहुमावनो हाबदोंबा नोंनि न'खरखौ धंस खालामनानै बबेथिंबा नोंखौ बोलांगोन बे खेथ्रखौ नायनानैसो दिनै न'खरखौ फोसाबनानै दिसा फोसाबनानै नोंनाव गुरु गायसनदों जाहाथे नोङो सैथोसिम सिदा न'खरै थांनो हायो होनना बेखौ गायसिनसेयावबो जुदि नोंसोरनि न'खराव हौवा हिन्जाव नांलायनानै खेमाबो गैया इसोरनिफ्रायबो गाबख'नाय गैया गावनो गाव ओरै मोखां ओरै खामा बोराबनानै थायो बिदिबा जानाय नङा बिदिबा थाब गाज्रि हाबगोन थाब नोंनि न'खराव गाज्रि जागोन नै बिदिया जायो अब्ला नोङो लेक्सा देरियो वादान होमबा नोङो बुंनो नाङा
इसोर मोननानैबो माथो जोंनि न'खरा मोजां जायाखै इसोर मोननानैबो माथो जोंहा दिनै राहा मोनाखै इसोर गुरु गायसनबाबो जोंहा माथो एसेबो सोलायाखै बिदिखौ नों बुंनो नाङा मानो होनबा नोंसोरनि न'खरनि मानसि व्यक्ति मानसिनि सोलिनाया जोंहा इसोरखौ गायसननानै जिरायनो जायगाबो गोजोन होनांबाय बेखौ फज'नानै जोङो सिबिनोबो रोंनांबाय बिनि खोथाखौ जोङो मानिनांबाय बिदिबासो जोङो बेखौ मा होनो ओरैबाबो साइलेन्टखा बिसोरो ओरैबाबो गोजोनाव थाग्रा बुस्थुखा बिसोरो गोजोनाव थाग्राखा बिसोरो अब्ला जों बेखौनो जोंनि हुदाखौनो बिसोर सुखुखाया जोंनि हुदाखौनो बिसोर गिखायो आरो बेखौ गायसननानै जों बेबायदि मा होनो बेखौ रायखस महर बायदि जोंखौ ओरैबाबो रायखस बायदि नुखायो ओरैबाबो जोंनि महरखौ गिखायो थ' बेबायदि महर देखायोबा बिसोर बोरै थालायखो बेखौ बुंदों आरो बेखायनो साबधान जों गायसनबायबा मानो गायसनदों जोंनो मोजांखौ नागिरदों जों मोजांखौ मिथियामोन जों नागिरदों आरो बिदिबो साननो नाङा एसेबां बेखौ गायनानै एसेबां हमथानांगौ माथो एसेबां साबधान खालामनांगौ माथो एसेबां माथो मानिनांगौ बिदिबो नङा नोंनि मानसिनि लेभेलखौसो फोरोंनो नागिरदों नों रोङाखै नों रोङोबा मानो होनबा सैथोनि इसोरा होनाय मोनसेल' हाबाफारिया जोबोद सिम्पोल मावनो हायैयानो गैया मेङानोखा नाथाय दिनै जोङो मेङो मावनायावबो धोन एसे ओंखाम बोथिसेखौनो एसेबां मेङो हाजिरा मावो एसेबां मावबाबो थोबावानो मानो जाक्सिर देहिबिद वाशन गेरेदाद बेयाव मा होनदों गोबांसे बेयावहाय नंखाय दं नंगौ दं नङि दं माने उत्पन्नआ खावसे थाखानायखायनो जोंहा जोबोदसो मेङो होनदों सैथोआ इसोरा सृष्टिनाय मोनसेल' जुदि मावोब्ला बे जोबोदसो रेजें होनदों नोङो मारै रेजें नोङो फुङाव सिखारबाय ओंखाम संना जाखानांगौ जाबाय मावनांगौ मावबाय थख' मावबाय मोनबाय नों जाबाय जेबो बेयावहाय बेयाव मा दङ जोंहा एसे सानदोलाय दुखु जादोलाय एसे टाइमखौ गेंग्रें गुंग्राव गारदोलाय फिसाखौ साननायाव एसे टाइम गारदोलाय नोंनि खामायनायाव एसे ओरै भेजालखौ गारदोलाय बेसे सम गारनांगौ जोंहा मायेना बेसे सम जानांगौ बेसे सम एसे फिसा फिसौनावहाय एसे माथाखौ एसे माइन्डखौ माबादोलाय बाहायदोलाय आरो हौवा हिन्जावजों एसे गेंग्रें गुजुं नांलायनायाव एसे टाइम थाङोदोलाय होमबा उत्पन्न थानायखायनो जोंनि संसारा गोबारसि गोलाव आरो खस्थ' जोंहा मावना दांनायाव नाथाय बे सैथोबा थेब थुथु गैला साननांगौ गैला दुखु गैला थेब जादो मावदो नोंनि हाबाफारिखौ ओंखाम बोथिसेखौ जादोलाय आरो नोंहा मा मावनांगौ मावदोलाय गैला दा थ' बेफोरखौ जा जोंनो सान्थि संसार जा जोंनि नंगौ संसार बेखौ इसोरा जोंनो होनायाव जोंहा बेखौ लानो रोङाखै जोंहा बेनि थाखाय जोंखौ रेडि खालामनाया गोबांसे बाथ्रा बुंनांगौ जादों दिनै आरो बेफोर मानो जाखो होनोबा जोंनिया गोबांसे गुदिनिफ्राय जोंहा गोरोन्थि जाबोदों इसोर मानिनायाव गोरोन्थि जाबोदों फुजा होनायाव गोरोन्थि जाबोदों फोथायनांगौ सोरखौ फोथायनांगौ सोरखौ फोथायनाङा बेयावबो गोरोन्थि जाबोदों बे गोरोन्थिखौ गासैबो सुद्रायबासो जों नैबे समखौ मोनो एसु तो रिक्स बेहेदा वाटसेरे दिना वादारैबाम एखायनो मा होनदों जे मानसि संसाराव जे सैथो फैबाय डाइरेक्ट जे मोजां जागोन बे नङा सुद्रायनांगोन बेयाव सिनायनांगोन बेयाव इसोरनि लामाया मा बेखौ नागिरनांगोन लेक्सिरिदे माखौबा त्याग खालामनानै माखौबा जों लानांगोन डिक्सिरिदे हल्डनेसन बेफोर गासैबो रेडि जाखांनायनि उनावहाय जोंखौ मोनसे सोदोब होबावगोन इसोरा दे फिसा जाबाय नोंसोरो बेयावनो सोलिदो आं दं अरायबो नैबे खोथाखौ जोंहा बिसिम खोथाखौ जोंहा नेनांगौ दा बे खोथाखौ नेनो थाखाय इसोरा सायख'बाय बे बुहुमखौ जे बिदि होनगोन बे नङा बे बाथ्राखौ जे बुहुमखौनो जे होनजोबगोन बे नङा बे खोथाखौ बुंगौ मानिनो खावसे जोबखागोनखा बबेबा जाथिनि बबेबा धोरोमनि जाथियाथ' साथिबो थानाय नंखाया होनदों बे निल जाखागोन अब्ला धोरोमावबो इसोरा सायख'नानै दोनबावगोनखा आरोबाव अब्ला बेयावनो होनदों जे बे मानि थाखाय जागोन बेयाव होनदों जे प्रश्न होनदों जे सान फेकादारा ना वाटसिरि गिमेने द वेदन बेयाव होनदों जे शिबखौ मानिनानै बबेयाव थाहैयो आत्माया दिनै बाथौखौ मानिग्राफोरा प्रथमजोंनो बेनो जे मोजाङा
बाथौनि खेथ्रआवबो प्रथम मोजाङा बेनो जे जोंहा बाथौ फुजिग्रा आत्माया इसोरखौ मोनखांबाय मोनग्रोबाय दे गोथार साफा जिउआ मा होनदों जे बाथौ फुजिग्रा बाथौ बोरायाबो जोबोद समायना मोजां मावलांदों बर' हारिनि थाखाय बाथौ धोरोमा बाथौ फुजिग्रा जा सुबुङा हारिया बियो प्रथम बे आत्माया इसोरखौ मोनग्रोबाय होनदों माब्रै मोनखो that's it they have the worship the grabadan मानो होनबा बेखौ होनदों जे बाथौ बोराया बेंनानै मानो गुरु मानो जायो गुरुखौ लास्टसिम गुरुना गुरुखा बेयो मानो होनबा साफ्रोमबो धोरोमाव इसोरा बेनो बिबान होयो लास्टसिम मानसिनि देहाखौ जोनोमनिफ्राय देहाखौ खांनानै बिबाहानिफ्राय थैनाय गोथैनिफ्राय आत्मासिम बे गुरुनो दायथ' होयो ओमफ्राय बे गुरुनि दायथ'आ जेब्ला बिनि आत्माखौ बबे जायगायाव दोनहैबासो बे सासे मानसिनि थाखाय बेहा फ्रि बे दायथ' जोब्बाय थैनायनि उनाव बिनि आत्माखौ जि जायगायाव दोननांगौ दोनखांनायनि उनावसो बे गुरुनि दायथ'आ फ्रि जायो बे सासे मानसिनि खेथ्रआव बेखौ होनदों अब्ला बाथौ बोरायना बेनो जे गावखौ रेक्स दे हेभि द वाच गावखौ मानिबाय बेंबाय बियो बेंनानैहाय दैसा बोराय दैसा बुरि बे गाथोन बोरायनि बे गुरु बे बाथौ बोरायनि गाथोन बुरिया बाथौ बोरायनि गुरु दाक्सिरिनि हेड वार्स संसारनि साफ्रोमबो मानसिखौ बाथौ बोरायखौ फुजिनायाव बाथौ बोराया बिनि सोलेरखौ त्याग खालामहोनायनिसिम नेनानै आत्माखौ गाथोन बोराय गाथोन बुरिनो गथायो ओमफ्राय गाथोन बुरिया बे आत्माखौ लैथो ओरैनोथ' रावबो गैला लांफैग्रा बेखायनो बे गाथोन बोराय गाथोन बुरिया लैथो गेजेराव बे आत्माखौ दोनदों होनदों लैथो गेजेराव आत्माखौ दोनो अब्ला बेयाव रावबो मोदायाबो थांनो हाया बेयाव रावबो सेनो हाया बे बिराद मोजां खामानि बियो रिक्सा दे हेभि दे वास्ता ग्रेनाव ओदों होमबा बेयावनो जे गाथोन बुरैया साफ्रोमबो बाथौ बोराय फुजिग्रा माहारिया सुबुंफोरनि आत्माखौ बे लैथो गेजेराव बियो लेक्सोदो जेब्लासिम गुरुनो सोरगोआव थांनो थाखाय गाव गथायाब्लासिम बियो लैथो गेजेराव साफ्रोमबोनि आत्माखौ बे दोनदोंमोन होनदों ओमफ्राय जेब्ला जों दिनैहाय बाथौनिफ्राय बोरै इसोरखौ मोनखो होनोब्ला अब्ला जेब्ला बाथौ बोराया बिदाय लानानै गाथोन बोराय गाथोन बुरिनाव गुरुखौ गथायनानै गाथोन बोराय गाथोन बुरिया बे साफ्रोमबो बाथौ फुजिग्रा आत्माफोरखौ गुरुनो गथायो होमबा बे गुरुनो गथायबा दिनै बाथौ फुजिग्रा आत्माफोरा बे बाथौ फुजिग्रा आत्माफोरा गुरु इसोरनि खाथियाव बियो प्रथम मोनबाय होनदों इसु बियो मा सोर साइड एग्रिबाम सेरेदा यारिसु दे नावन देरिबदात जोबोद खस्थ'यै जिउ खुंलांनाय साइड बर' राजाफोर हादोर खुंग्राफोर आरो गिदिर बिर जोहोलावजोफोर बेफोरनिखौ होनदों आरो बेजों मानो होनबा बिसोरो बे दामनाय देनाय खामनि मिनिं बिसोरनो गासिबो बे नेरसोनखौ गालांदों बेफोर गासिबो बिसोरनो गालांनाय खान्थि बे गालांनाय खान्थिया जोंहा बर' हारिनाव खावसेया नंखाय जाथारबाय खावसे एसेल' थार दंसै आरो एसेल' थार दंसै बे एसेल' थारा नंखाय जायैनि आवगोलनो इसोरनि खाथियाव बे आत्माया इसोरखौ मोनबाय होनदों गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु इसु बे खेथ्रआवनो जे बेनिखायनो जे जि धोरोमा निल जाथारगोन होननाया जाबाय जे सोर गुरुखौ या गुरुबो नङा जानो हागौ मोदायखौ मानिनाय बोलि एकदम बोलि होथारनाय नायाव बिबार दं ना याव फिथाइ दं ना माबा दं एकदम डाइरेक्ट बोलि होथारनाय जायबा आत्मा आरो जायबा जाथि दं बियो एकदम खत्म जोबखागोन होनदों एसु अब्ला बेयावहाय
निनसानि बे आनसारा दरुयदन ओमबा बेयावहाय धोरोमनि खेथ्र'नि सायख'नायाव बुंदों जे मा धोरोमा बोलि होयि दं जेबो गैया होनदों मा धोरोमा बोलि होयि दं जेबो गैया आल्लाहनिसिम लानानै जिसु ख्रिस्ट'सिम बोलि होयो बयबो बोलि होयो बेयाव नोंखौ ओरैनो थैयो गोदोना हायिसो नुगोन नों नाथाय बिनि खेथ्र बिनि सोलायै माबा होनाय नै बिदि दंखायो होनदों Daksiri the heavy the wasana brunan enemy the good tire then. Amba, so catron is bully when I don't over. Bansiri the heavy the washing. Beyond a mitidini circle manane, is a bully when I said up kuna binit katiao, mane namen wadara boran, manambabia, non haika, arbitar non kayakand. Obla, Becatron and the Becatronity, that's it the heaven, what is a noun? इसोरनि भाषायाव बेखौनो बुंदों जे जिसु ख्रिस्ट'नाव जुदि जिसु ख्रिस्ट'ना जुदि सैथोब्ला अब्ला बेयाव बोलि होयोब्ला बोलि होदोंब्ला बेखौ बिजिरनांगौ मानो जाया माने बिजिरनाङा मानो बिदिनो बिजिरखानांगोनखा होनदों एखौबो बिजिरखानांगोनखा होनदों बेयाव मा होनदों that charity the heaven answered the greater बेयाव होनदों जे जानो हागौ बियो जिसु ख्रिस्ट'नि नामै थैखौ बाहायाखै नाथाय गाव जे बेक्ति बाहायदों बेयाव नों सुनाय बेखौ आं बिजिरनांगौ होनदों इसोरा बेखौ आं बिजिरनांगौ होनदों थ' दाचिरे दे हेदे वाची आल्लाह हि ब्लेमा दलेल वाला हाय लेले इल्ला वलिला मेलुएला लिचले बेबलेमम प्लिदादलो लिद अम्बा बेयाव होनदों जे ब्रिक्साया द हाउस द ग्रोमम जाना बेखौ आं बुंदों दिनै होनदों जे नंगौ सबसे गिदिरा आल्लाहनि खान्थि एशु बे मानि जाथावना सबसे गिदिरा आल्लाहनि खान्थिनि इसोरनि लेभेलाव दोनोबा खाफाल आल्लाहनि खान्थिखौ इसोरनि जायबा सोरेलनि गेजेरावहाय खाफालखौ दोनदों आल्लाहनि खान्थिखौ बे बिरादसे माने मोजां आरो बिराद गिदिर लेभेलनि बियो धोरोमा बिराद गिदिर लेभेलनि बे आल्लाह खान्थिनि बे आल्लाह जा खुंदों जा धोरोम बियो बिराद गिदिर खान्थि बियो बिराद सैथोबो नाथाय बे सैथोनि गेजेरावबो मोनसे बलिदान दं बे बलिदाना ओरैबायदि गिदिर गावनि फिसाखौ बलिदान होनाय एशु बेयावहाय बिराद गिदिर आरो मोनसेबाव दंबावो देक्सेरे हेबेदे वाटसेरे दे हिवान बिमा खान्थिखौ बिसोरो नारगारनाय बिमा खान्थिनि अननायखौ बलिदान होनाय बिमा खान्थिखौ जे अराव सावनाय बेयो बिराद गिदिर आरो दाय दं होनदों होमबा मोनफ्रोमबोखौ नायोबा धोरोमाव मोनसे ना मोनसे गाज्रिया मोनसे ना मोनसे माबा मोनसेयावहाय बेखौ दाय मावहोनानै दोनखादों बेखौ बिजिरनांगौ आं होनदों एशु दासिरि हेबे द वाटसेना द केबाम ब्रिदत आरो बेखौबो बुंदों आल्लाहनि थिया सबसे देरसिन सावा बिमानि नांदों होनदों सबसे देरसिन सावा बिमानि नांनायखाय बिसोरो बिरादसे खस्थ' जेब्लासिम बिमाया बिसोरखौ खेमा होआ अब्लासिम बिसोर बिराद खस्थ' जागोन होनदों एशु आरो मानो होनबा देसिरि द हेबे द वाशियारे दान मानो होनबा बिमानि खुंजानायखाय बिमानि आखाइखाय बिसोर बिराद धोनबो दं होनदों जोबोद धोनबो दं माने रिक्स बर्डत मोनसे समाव बिसोरो बिमानि अननाय थानायाव बे हादोरानो बिसिनिमोन बे हादोर बुहुमानो बिसोर बेंनायमोन आरो बे बेंनायनि बिमानि अननायाव बेंनायनि खान्थि मोननायाव बेंनायनि बिबान मोननायाव बिसोरो बे बेंनायनि बिबानावबो बिसोर गोरोन्थि गोबां मावनायखाय बिसोर साजाया बिराद दं होनदों एशु रुक्सद हेबनासो दरदन एदिरि बेनाव सुगा बालन ओमबा बेयाव मा होनदों जायबानिकि बुहुमनि इसोरनि खान्थियावहाय जुदि दाय मावदों नैबे दा मोनगोन होनदों हादोर जानानै हारि जानानै बे दा मोनगोन साजाखौ जायहा ओंखाम संग्रानिफ्राय थोरसिसिम दरखंसिम थोरसिसिम अदासिम दाय मावगोन सासे बेक्तिया बेहा संसाराव दाय दं नोंनि संसार जानायाव दाय दं होनदों एशु बेखौ लोगो लोगो बियो दाय जायबा बे दाय दंनाया दा साजा मोनगोन जायबा अदाबनिफ्राय दरखंसिम दाय दं बियो लोगो लोगो बियो संसारावनो साजा मोनबाय थायो बेखौ बुंदों अदबा
होनोबा जोङो जेसेबां सोलियो जायो बे जोंनि आसि मोनसेनिफ्राय मोनब्रैसिम जेसेबां सिन दं जोंहा बे दायनि मोनफा मोनफा जोंहा उत्तरसो मोनबाय थायो बेयाव गोथार इसोर आफा जिउआ बेखायनो मा होनदों नाथिरे दे हेबे दा वाशन बेयाव मा होनदों जे जि समावहाय जिनि समावहाय नोंसोरो खुंबोदों गिदिर गोलाव धोनि गोरिब जोबोद खुंबोदों नाथाय इसोरनि बेलायाव सुनायनि दिनाव पाप सुद्रायनायनि समाव गासिबो समान जानायनि उनाव फिसायाबो गिदिर जागोन गिदिराबो फिसा जागोन बे गावनि दायखौ नायनानैसो जासिगोन बियो होनदों गावनि दायखौ नायनानैसो जासिगोन बियो होनदों गोथार जायहानोखि बिराद फिसाथार दिनैहाय इसोरनि जायबा कानुन खुंनायाव जायहा फिसाथार दङ जेबो गैया बेखौ बिहा जे बै समनि दाय गैयाब्ला नै दानो गिदिर जागोन बियो बेखायनो दानि समखौ जेबो सुनो हाया जेबो रुजुनो हाया गिदिर ना फिसा नोंबा मा जागोन गोथार इसोर आफा जिउआ साप्रिकास्टा देरिबाम ओरिसियादा टिभिदे वार्डान थ्रिदन एखायनो साफ्रामबो होनदों गुरुफ्रा दानो इसोरजों अनजानाय खेमा बिनाय नोङो मोजां जानाय दानो बे समा जे इसोरा साफ्रामबोआ दिनै सुदों नायदों बिजिरदों बे समानो खिन्थु बे सम बिजिरनाय समाव नोंसोरो फोसाब मोजां जा बाख्नाय जा आरो बुथुम जा बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिउआ साप्रिकास्टेरे दा वाचिने द्रेबाम बेदेग्रेसिदो रिदन आरो बेयाव बुंबावदों जेला बेयाव बुंदों आरोबाव साना बेखौनो होनदों जे जि समाव देव देवीनि कथा शिव महापुराण रामायण गासिबो कथा जोबनाया नोंसोरो बेखौ मारै सिनायखो होनदों बेखौ ओरैबायदि सिनाय बिसिनि कथा जोबनोसै शिवनि देव देवीनि गुना जोबनोसै होननायाव प्रकृतिया वार्निं होदों जोबखानाय दैबाना जानाय बांग्रिं जानाय बे प्रकृतिया वार्निं होदों दा वार्निंआ आरो मायाव होनदों दा वार्निंआ बेखौनो होनदों जे बाइबेल जोबनायनि वार्निंआ नों मारै मिथिगोन बाइबेल जोबनायनि वार्निंआ बेनो जे मानसिजों मानसि गावथारलायनाय बुथारलायनाय जुद्ध नांलायनाय सेलायनाय लेथ्रा माबा माबि बियो जुदि जानो सुरु जाबायबा जालांबायबा जालागासिनोबा होमबा बाइबेलनि बायखोआ लेक्सि रुदुहेदान गुना जोबनो गैलासै देसिरि दे हेबो मार्ट इरिदिनो एखायनो बयबो जे सिबि इसोरनि खाथि सिबिसुलाफोरा फैथारनोसै होननानै 1 मिनिटबो खायसेया उन्दुवाखै नुदों आं बेखौबो होनदों सोर साना बुंदों नुदों आं बेखौबो 1 मिनिटबो उन्दुवाखै मानो होनबा बेफोर गासिबो नक्साया खोन्थालांखानायखा सोरबा गुरु साफ्रामबो आं दिनै नोंसोरनो गोदानै खोन्थादों नङा बे गासिबो अरायबो समाव खोन्थागासिनो आरो नोंसोर दाबो खोन्थादों दे साबधान था जे नोंनि साखाथि बाखाथियानो दं आरो बे सुनायाव बे पाप सुनायाव पाप उद्धार खालामनायाव लेक्सेरे हेबेनो नों दाय मावदों नों बे सुद्रायनायाव नों खेमा बिनायाव नों गिदिर जानो नाङा नों हाजारखि हागौ माने हर गेजेरानो जा सिखारनानै जियानो जा जि समावबो नों इसोरनाव खेमा बि होमबा इसोरा नोंखौ अनगोन बेफोरो आं नोंखौ मानो बुंदों नोंसोर दिनै खोमाजों गोथाङै खोनादों मिथिदों बारा फिलिंस गैया खोमा बारा मुल्य खालामाखै खोमा नाथाय जायबा मोनाखै बेफोरो सान हर ओरैबायदि मानो होनबा बिसोर मिथिबाय इसोरा फैबाय जोंनि थाखाय फैबाय बिसोरनि थाखाय फैगौ बेखौ नेदों होमबा नोंसोरनि खाफाला नाय बिसोर मोजां मालाया आखाइ फोलाव हर सान उन्दुवाखै नेगासिनो दं फैगोन होनना गोथार इसोर आफा जिउआ एखायनो इसोरा होनदों प्रिक्सा दे हेभेन आरो बेबो होनो सोर होनखो बेखौ बिबारा होनदों सैतानाव फैया इसोराबो होनदों सैताना माने बिरादसे माने माबानाव फैया आरो मिथिखानायनाव फैया बेबो बिदि होनदों जायबा नोंसोरो उन्दुबाय दाब्ले उन्दुबाय थाग्रानावसो फैदों दा जेबो मिनिं गैया जेबो फिलिंसानो गैया इसोर मोनदों ना मा मोनदों दा सोर दा हाबोन बिदियावसो फैखागोन इसोराबो मुल्य मिन्थियैयाव
थ' मिथि नोंसोरो नङाबा ओरै हांख्रायबाय थानायनाव ब्लड खारबा नोंसाबो ओमफ्राय उल्था जागोन सोलाय सोल' होनदों माखौथो सोलाय सोल' होनदों माखौथो थ' साबधान जायहानोखि हर सान उन्दुवाखै फैथारबाय एसेबां गाबख्रावगासिनो हर सान बेनाव बेसारा नाहैयाखैनोखा बियो मेगनखौनो जाहराखै नोंसा आरो फोजाफ्राबो सिखारियावसो बुगासिनो नोंसोरखौ बिखुं सिखार that's what the hebam बुजि मिथि सिनाय मानसिनि हुदाया ओरैनो बिदिनोखा मानसिनि हुदाया ओरैनो दंखायो थैनायनि उनावसो एकदम बिराद मोजांथारमोन ओरैमोन होननाय हुदाया दंखायो मानसिना मोजां सोलाय बेखायनो जा दंमोन हुदा बेखौ गारजोब सोलाय गोथार इसोर आफा जिवा दासिरि दे हेबे दा वाटसिनि रिबो मरिजि शाग्रादाम फ्रिडन बेयाव बुंदों थार गुरुफोरा इसोरनि हरनाय थार गुरुफोरा चमत्कार देखाया गावहा मावलांनांगौ नोंसोरखौ जोथोन लाखांनायनि उनाव जों मावलांबाय थागोन गायसंलांबाय थागोन जेला आंनि आत्मा जागोन आं अबासो आं चमत्कारखौ देखायगोन गुरुनि हाबाफारिया बेसो ओमफ्राय बिनि गेजेराव नोंसोरो मा मावलांफादों बे नोंसिनि आत्मायाबो चमत्कार जासिगोन बेयाव नोंसिनि आत्मायाबो पावार जासिगोन मानो होनबा नोंसोर इसोर गुरुजों लोगोसे एखे लोगोसे नों खामानि मावदोंबा नोंहाबोथ' माबा मोनसे पावार जालांदों होमबा बे कथा कबिता बे मा बाइबेल पुरान बेफोर मानि इसोर मा बै बे शिबजों लोगोसे थांफानायनो राम सोरबानो बेजों गासिबो लोगोसे थांफानायखौसो गासिबो मानिदों दा धोरोमा बेयावसो बुरजा जादों बे शिबजों थाफानाय जेसेबां साबैसे सेला दंमोन बेखौ साफा मानियो मानिनानै फुजा खालाम बेयावसो बुरजा जादों दा देब देबिया बेयावसो धोरोमा बुरजा जादों दा गोथार सोफोजो होमबा बे बुद्ध गुरुआवबो बेनो बुद्ध गुरुखौ एकदम बिराद गिदिर फज'बाय ओमफ्राय सोरखौबा मानिजोब्बाय गोनाङानो गैयासै अब्ला बे सेलाखौ फुजा खालामनायावसो बेफोरखौ मानिनायावसो धोरोमा बुरजा जादों दा नाथाय बिसोरनावबोथ' पावार दङ नाय गुरुजों थांफानाय लोगोयैनो बिसोर मावलांनाय माजेनो बिसोरबाबो पावार दङ बेखौबो फुजा होनानैबो बेबो मोनसे बेंदों गोथार सोफजिवा अब्ला नोंसोर दिनै मा बोर मोनदों इसोरखौ मोननानै बायखो खोनानानै नोंसोर जा नोंनि फोसाबनाय गुन होबाय थानायाव नोंसोर मा बोर मोनदों अमर जुगनि बोर मोनदों नोंसोरो बेखौ नाय बेखौ थाल हम नोंसोरो मोनफ्रोमबो इसोरखौ लानानै बायखो जा बुंदों बे फेलें जाया इसोरनि नामखौसो लादों इसोरनि नामखौ लानाय साफ्रोमबो गुरुनि इसोरखौ नामखौ लानानै जायबा एसे समावनो जिरायनानै बे जायबा मानसिखौ बियो बुथुमनानै बायखो होलांदों बे मोनफ्रोमबो फेलें जायाखै साफ्रोमनि गुरुनि बायखोआ साफ्रोमनियाबो फलिदों दा एसु होमबा नोंसोरखौ खमि खालाम नोंसोर गावखौनो फिसा साननो नाङा नोंसोरो उन्दै साननो नाङा बिदि खमिथार बेखौ साननो नाङा जे नोंसोरबोथ' सोरबा बै समाव नाथाय बेयाव मा होनदों बारग'नांगौआ थाबायनांगौआ कर्म खालामनानै इसोरनि गसंनांगौआ बे नोंसिनि आखायाव दा दं एसु दासिरि दे हेबादाव वासे दा ग्राम एद्रि रास्ते ग्रुपानो द्राइबेन क्रुइदान होमबा होनदों गासिबो कथायाव इसोरनि मोनफ्रोमबो कथा इसोर नोंसोरो दा धोरोमावहाय बायखो फरायो बेनो बाइबेलाव बेनो जे उमुगा ओरै मावबोदोंनो बेबायदि जों थाङोबा ओरै जानांगौ थ' शिबनि महापुरान रामफोरावबो बेनो बेफोरनो आरो जे जोङो माबायदि थाङोबा जों माबायदि दावगालाङो बेफोरखौ गासिबो नोंसोरखौ बैफोर गासिबो बेखौ हमनानै नोंसोरखौ बुजायो जे जों बिदि जानांगौ होमबा नोंसोरखौ दिनै मा गोथां मानसिनि बा तत्वखौ बुजायदों नोंसोरखौ गोथां मानसिनि बा तत्वखौ बुजायदों बे तत्वआव जों माबोरै थाङोबा श्रेष्ठ मानसि जायो मा तत्वआव बे बा मानसिनि बा तत्वआ आं नोंसोरखौ सोरनिबा काहानि बुंनानै नोंसोरखौ धोरोमखौ उदां बानायाखै सोरनिबा महापुरुषनि कथाखौ बुंनानै जे आं नोंसिनि पावार बारायाखै आं नोंसिनि पावारखौ नोंनि बिद्दा नोंनि जा शरीर दङ बा तत्व इसोरा होनाय बे तत्वनि गुनखौसो होनानै नोंसोरखौ आं श्रेष्ठ मानसि बानायनो नागिरदों होनदों मानो होनदों नोंसोर जाबासो बानायबाय होनगोन आं नोंसोरखौ आं दा होदोंसो बानायनो नागिरदों नोंसोर नाजा नोंसोर जाबासो औ जाबाय गोथार बे नोंसिनि आखायाव दं
गोथार ईश्वर आफा जिवा हे गुरु Eshu, Eshu, Eshu. Sadabrikthaya Sudabrem, Adres the Gribar Washa, Breathe the Ne Washada, Brin. Sati Prayas the Grosabam, Predayat Rushada, Breathe the Navam, Predarusha. Eshu. Beohajini Ishura. जोंनो बाथ'थ' जोंनि सोलेरनि बाथ'थ'खौ मुक्ति खालामनायाव शुद्ध खालामनायाव जोंनो मोनसेल' बिद्यानि मन्दिर होआखै न'निफ्राय लानानै नोंसोर दिनै बिसिमसिम दर्शन खालामदों फार्स्टनिया जाबाय न'सिम खालामबोनाया जाबाय नोंनि जोनोम दिसाया जायबा गुरुआ जोनोम मोनदों न'खर बिनिफ्राय नोंसोर खालामबोदों जे बिनि मिनिङा जाहैबाय जे नोंसोर बे संसाराव जोनोम मोननाय दिसाफोरा नोंनि थाखाय शुद्ध जाथों होनना इसु ख्रिस्ट माइरं गारदोंमोन बे दिसा बेनि मिनिङा बे बेनिफ्राय आरो माइरं गारहरदों मन्दखै बाद मोनबा गरबा बे जाहैबाय इसोरनो नों गावखौ जोनोम बे दिसानि कर्मजों देरहानानै नोंनि लामाथिं जों थाबायलांनो हायो आफा होननानै जोंनि जोनोमनि जा मा होनो बेखौ जोनोमनि जोंनि जायगाखौ जों बेनो गथायनाय जादों गावजों लोगोसे बेनि मिनिङा बे मोनसेया जाहैबाय मोनसेया मा होदोंमोन बैयाव माइरं गरसे थुलुंसि गांसे नै सिरियाव होदों बिनि मिनिङा जाबाय बिश्व मन्दपाव माइरं गरसे थुलुंसि गांसेया जाबाय जोङो साफ्रोमबोखौ बे 33 कौटिनि जा जोंनोहाय देव देवीखौ लानानै दै गंगानिफ्राय लानानै आरो दै गंगानि बिद्याखौ सोब जायगायाव मोदाया आक्रमण खालामनो हादोंब्ला गंगानि आगानाव बे हायाखै होनदों इसु गंगाखौ बियो आक्रमण खालामनो हायाखै आरो गंगानियाव बियो आथिं होनोनो हाया होनदों बेखायनो जोङो मोदायनि बेला सिबिनायावबो एसे एनै इसोरनि नामखौ लाबाय दै सान्थि सारनाया बे दै सान्थि सारनायावबो माखौबा लाफानानै जों सान्थि खालामनाय जायो थ' बेखौ जोङो शुद्ध गोथार होननानै भक्तनाव जों बेखौ बाहायखायो बेखायनो बियो सिनाखि होदों जे गावनि खाथियाव माने मोदाया आगानखौनो होनो हाया होनना हेसु बेखायनो नोंसोरखौ दिनैहाय गंगायाव दुगैहोनायाबो दैमायाव नोंसोर दिनै मोदायनि गासिबो पापखौहाय बिद्याखौ गारनानै जों इसोरनि अननायाव हाबबाय इसोरनि संसाराव हाबबाय होननानै गावखौ शुद्ध खालामनानै दैखौ साखि खालामना जों इसोरनाव हाबनाय जादों इसु गासिबो जोंनि हाबाफारि मावनाया मोनफा मोनफा समायना मिनिं दङ बेखौ मिथियोबा नोंसाबो बोलो जायो आरो बिदि होनना बेखायनो मोनफ्रोमबोखौ दिनै आं बिसिम फैनायाबो आं मिथियालाबासिनो गुरु जायाखै खास्तां नुदों खास्तां मिथिदों आरो टेक्सिरि दैदेननायाव नोजोरजोंबो नुदों आरो मिथिदोंबो आरो खिन्थानानैबो बिसोरो गायसंदों आंखौ गुरु हिसाबै अब्ला नोंसोरबो दिनै श्रेष्ठ मानसि जानायाव मोनफा मोनफाखौ मिनिंखौ मिथिनांगोन आरो बेयो मा जादों मा खालामदों बे मिनिंखौ मिथियोबा आन्दायनायाव थाया आरो माने ओरैनो खालामनाय बायदिबो मोना मोनसे फिथाइबो मोनदों नों मावदोंबा गोसोआबो सान्थि जायो आरो मिनिंखौ बुजियो इसु दा बिनि खेथ्रआव होनदों जे माइरं गरसे थुलुंसि गांसेयानो जाबाय मोननै सिरियाव होदों नालाय हौवा आरो हिन्जावनि नोंसिनि न'खरनि संसारा अरायबो गोजोन जाथों होननानै बे 33 कौटिनो बेखौ मान होनाय जादों इसु जोंहा हर कदमाव मोनसे गुरु होननाय सोदोबा थायो नोंनि फिसानि थाखाय बिमा बिफाया गुरु आरो नों बिमा बिफा गैलाबा इसोर आरो गुरु गैयाबा इसोरा नोंनि गुरु आरो इसोर नोंनि गोजौआवथ' सोरबाथ' दं गाइड नै बिदि हिसाबै आरो गोथार साफा जिउआ थ' बेखौ जोङो बेफोर गासैफोरखौ मान होनाय जादों दिनै इसु थ' बेजों लोगोसे आरो फैनानै मोनसे मन्दप दं फिसा मन्दप बे एक सिरियाव मा होदों नोंसोरो माइरं गरसे थुलुंसि गांसे बेखौ होनदों जोङो अरायबो इसोरनि एक कदमनिफ्राय
बा सिरिखौ जों गाखोनो हाथों आफा हे गुरु होननानै होनाय जादों बेखौ जोंनि कदमखौ जोङो इसोरनो दावगालांनाय इसोरनिसिम दावगालांनाय कदमखौ जों बेयाव निमन्त्रण होनाय जादों होनदों एशु बेयाव मा होनदों बे गुरुनि मोनसे स्टार जेनेबा गुरुनि कदमा जेसेबां सिरि थांगोन जोंबो बिनि खिथुयै जों थांफागोन उन होनाय जादों एशु बे बेनिफ्राय साब्रै गुरुआव मादों माइरं गरबा मोनब्रै दैसाखौल' सानाव होदों बेयाव जों बेखौनो बुंदों जे Dasira de minawa drais de kiriba nuwa de reina wasta kiriba de boshan बेयाव होनदों मोनफ्रोमबो दिसानि फिथाइखौ जों मोननानै जों मा गुरु नोंनि अननायाव जों जाहाथे गावनि दायखौ सुद्रायनानै थार फिसा जानानै जों इसोरनो गथायनो हायो होननानै जों साननो मान हरनाय जादों जों मा गुरुनो बेखौ जों मा गुरु होनो एशु बेखायनो जे लिक्साइ में द वार्ड रेसन दिनै जों मा होनो बर'आव जों मा गुरु जाबाय जों मा गुरु होनबा हारसानिबा मा होनगोन बेखौ जेनेबा ब्रह्मासो होनगोन बेखौ दा शिवरे द हिदा वार्षदा या सुर्य गुरु दा शिव द हिबा ब्रेदान बे होमबा दाची द हिदा ब्रह्माया लिक्साबिदा हेदवासा बेहा मोनबासिम गुन दं मायाव ब्रह्मा होनो मायावहाय मा होनो मायाव माखौ बाहायो बेखौ उननि खोथासो बियो उनाव बुंगोन बेखौ दा दिनैनि नङा बे बायखोआ गोथार साफाजुआ द रिक्सा दे हेबे द वासे द नावा द क्रीमा रेस्टा दरी द मोशन होमबा फैयै बेयाव मा सत्य शिवआव मा होखो हाथुमसे बिलाइ गांबा बे जाहैबाय दम्बा दे कास्ट दरना दे खिनेन बे द वाटरिशन नोंसिनि गासिबो बेंनायाव जोङोहाय बे जिउखौ लानानै आरो बे बैसोमुथियावनो गसंनानै दिनै नोंसिनि अननायाव जों लेबिट वाट्सयो जोंनि कर्मआ थार जाथों मोजां जाथों जों सुद्ध जाथों होननानै जोङो बेखौ 33 कौटि देव देवीनो बिलाइजों हाजों जों बिसोरनो बावनाय जादों मान होनाय जादों Ashu. Takse berita khasnya negeri bawah dan dari dasam pe da Bani Noau. Be 108 गुनखौ 108 कौटि गुनखौ आइ महामाया बे गासिबो गुनखौ बिबारनि कालार मोदोमनाय बिनि गुना बेहोनाय ओमफ्राय फिथाइनि कालारजों लोगोसे गोदै गोबाब गोखा बे गासिबो बे 33 इसोरा आफाया 33 कौटि सृष्टि खालामदोंबा महर होदोंबा आइ महामाया 108 कौटि गुन होदों गुन होदों अब्ला बेफोर गासिबोखौ दाचिरे दाहावदरेशन इसोरखौ लाफानानै 8 गुनजों जोंखौहाय दाजाबनानै दिनै इसोरखौ सिबिनो होनाय जोंनि बे सम्पूर्ण महरखौ होनायनि थाखाय दिनै जोंनो आरोबाव नांबावगौ जोंनि गुनखौ जोङो बे 8 थाखा मानखौ होनानै जों आइ महानाव बे मानसिनि श्रेष्ठ जानाय मानसिनि गुनखौ जों बिनाय जादों 8 माना Ashu